नाय थाबाय प्रकाश नार्जारी YouTube चेनेलाव बिराद गोबाव जाबाय आं बेवहाय लाइभ होयिया आरो भिडिअ बानायैयाबो बे चेनेलाव गोबां जाबाय खमावबो 39 डेज आरो बिनि गेजेराव मा होनो 5 आवार्स जाबाय खिन्थु दासिमबो 23 सेकेन्ड जाबाय रावबो गैथ'बावा नायदो ओरैबायदि जाना दङ ओमफ्राय 1 लाख जाहां जाहां जाथारबाय बेबो खिन्थु भिडिअखौ आं होयिनि थाखाय एसे मानसिफोरनियावहाय नटिफिकेसनाबो थाङै थाङै जादों आरो लोगोसे साबस्क्राइब बारायनायाबो खम जादों आरोना ओमफ्राय दिनै जोंनि रुमावहाय दंफैयो गोरबो खुंगुर ब्रादार नायदो खुलुमबाय दा खेबसेनो 8 जन जाहैबाय आरो फार्स्ट टाइम दिनै 23 जाहैबाय भिउआ फैगोन फैगोन स' फार्स्ट टाइम दिनै जोंनिया ब्रादारनि रुमाव फैनांगौ जों मोजां नांबाय आरोना दे बुंदो माबायदि मोननांखो दे मा बुंनो आरोना माने गोबाव समनिफ्रायनो जोंनिया ब्र'खौ लोगो हमगोन सानदोंमोन थ' आंहा 1 इयार जालांसिगोन गावसो थाफैनाय आरोना खिन्थु आं ब्रादारखौ लोगो हमनो माने जोंनिया टाइम मिलायलाया ना थ' बेनिखायनो दिनै आरो बोरैबा जासनबाय फैबाय मोजां नांबाय लोगो हमबाय थ' नोंथांमोनखौ एसे ज' रायज्लायनोसै आरोना थ' बोरै खबरफ्रा गाइस मोजां ना आदा नों मानो भिडिअ होथारला ना मानखो आदसा आदा नों मानो भिडिअ होथारलालै मेन रिजनखौ खिन्थालायनो आंखौ र' बिनि सोमोन्दै आङो लासैनो खोन्थागोन सिगांग्रो आलासि फैदों जोंनि रुमावहाय फंबायमोन आंनि आदामोन आंनि बिब'मोन बिनानावमोन आलासिखौथ' वेलकाम होनना बुं वेलकाम टु प्रकाश नार्जारी रुम होननानै टाइप खालामना होना खमसे खम बराय आलासिखौ जा गोरबो ब्रादारा बड'लेण्ड इउनिभारसिटियावहाय फरायो आरो लोगोसे बेहा मालाय गोबां साबसक्राइबार जाबाय जायाखै एकदम आं ब्रादारनि रुजुनायाव आङो सासे बहुत फिसा सासे इउटुबार आरोना माने नङा फिसा फैसामार पाब्लिकआ दा बेखौनो नङा बर' सानदों आरोना माने थ' दिनै जाय ब्रादारजों दिनै माने एखेलगे लाइभ फैनो मोन्दों थ' मोजां नांदों आरोना दिनै बहुत गिदिर आंनि थाखाय अके स' एनिवे रायजो राजाफोर दा जोंनि बर' समाजाव मा सोलिदों मा सोलियाखै बिनि एसे जानगारावनो दंनाय बायदि जायो मानसिफ्रा माने भिडिअ लाबोआखै सोरबा सोरबा गोबां दावराव जाना थांबाय नङा होमबा मानो होनोब्ला आरो आं सिरि थानाय सुबुंखौनो खायसे सुबुंफ्रा एग्रांला बायनानै बायदिसिना भिडिअ बानायनाय एकदमबारे इनडाइरेक्टलि भिडिअ बानायनायबो गोबां सुबुंफोरखौ नुनो मोनदों अब्लाबो आं साइलेन्ट थादों आरोना फुरा पियर साइलेन्ट आं नांलायनो गोसो गैया आरो औ नांलायनो गोसो गैया आरो बिनि गेजेराव नंगौखौसो बुंगोन नङैखौ मानो नङा होमबा दिनै जोंनि रुमावहाय गोरबो फंबाय बा गोरबो ब्रादार जोंनियाव फैदों आरो लोगोसे बेखौ खेबसेहाय प्लिज नोंथांमोनखौ आं रिक्वेस्ट खालामो अननानै वेलकाम बुंनानै हो वेलकाम होनना बुं थेंक इउ स' माच आरोना आरो मोनसे खोथा बिराद गोबाव जाबाय बेयाव भिडिअ बानायनाया प्रकाश नार्जारीयावहाय 90,500 साबसक्राइबार जाबाय औ बाट 9,500 ल'सै 1 लाख जानो स' बुंनो थाङोबा जुदि आं भिडिअ बानायबाय थायोबा बेयावबो साबसक्राइबार जागौमोनदां बाट मोननै मा होनो सिलभार प्ले बाटनखौ मोनसिगोन आं नङा होमबा जल्दि खालामना होदो लोगोफोर अननानै नङा होमबा प्लिज जोंनि बर'नि भितराव सान माने खेबसे नायदों मोननै माने सिलभार प्ले बाटन मोननाय जोंनि ब्र'आनो फार्स्ट जागोन आरोना नोंथांमोना खालामबा मोनसिगौमोनबो दा मोनसिगौमोननो दा जेनेबा आं भिडिअ होबाय थाबा आरोना 39 डेज गोजोन जाबायना स' रायजो राजाफोरखौ फटाफट आं रिक्वेस्ट खालामो लोगोफोरनो शेयार खालामना हो मानो होनबा जोंजों दङ गोरबो खुंगुर बिथांजों जों गोबां बाथ्रा रायज्लायनि आरो बिथाङा नैबेयावहाय जों जेरै रुम थायो जोंहाथ' न' गैखायानो बेवहाय नङा होमबा आंबो एखेयानोखा ओमफ्राय बिनि गेजेराव रां होनानै रुम भारा थानो गोनां जायो संनानै खावनानै जानो गोनां जायो नङा होमबा दिनै गोबां गेदेर दिन बेनो जाबाय मादार्स डे रायजो राजा बयनिसिमबो गोसो गोथारै जोंनि मादैमोन जोंनि आयंमोन बाजैमोन आब'मोन बिनानावमोन जेसेबांखिनि जोंनि गेदेर गोलाव आबैमोनखौनो होन स' सायं गोग्लैनाय जेसेबांखिनि बैसोगोरा 100 इयार्सनिबो बारा थानाय बैसोगोरा बिथांमोनाबो जुदि दङब्ला बे बुहुमाव स' आं बिथांमोनखौ गोसो गोरबोजों हेपि मादार्स डे आरो बिनि गेजेराव दिनैनि बे हेपि मादार्स डेखौ आं नोंथांनि सिगाङावहाय भिडिअ लाबोनो सानदोंमोन खिन्थु आङो लाबोनाय जायासै जिखिनि आं सिगाङाव लाबोखाबाय आं बेखिनिखौ दिनै लाबोनाय जायासै ओमफ्राय जोंनि माइया 2012 मायथाइयावनो रुंसारि जादों 2012 मायथाइयावहाय आंनि बिमाया रुंसारि जादों आरो जेब्ला आङो मेट्रिक होदोंमोन अब्ला बै मेट्रिक होनाय समावहाय आंनि बिमाया आंनि मेट्रिक रिजाल्टखौनो नुलाङाखै ओरैबायदि घटना जालांदों आरोना
आरो बिनि गेजेरावहाय माखासे गोबां गिदिर स्ट'रि दंबावो जे जोंनि बिमाया रुंसारि जाखांनायनि उनावहाय आं बोरैहाय ग्रेजुवेट खालामखो गोबां गिदिर स्ट'रि दं बेवहाय मिथिबायना स' बिनिखायनो आङो माने जोंनि बिमानि जि खामानि मावनानै एसे एनै जि फिथाइ होलांदों बिनि जिखिनि आखल फोरोंना गालांनाय बेनि दारै आङो जि एसे गावखौ कन्ट्रल जि हायो नङा होमबा मेचुर नङाबाबो मेचुर बायदि केरेक्टारजों नङा होमबा स' बुजिनां बायदिसिना माने खामानि मावनानै स' बेखिनिखौ मावनानै फरायनो हाबाय आङो बिनि थाखाय आङो दिनैनि बे दिनावहाय मादार्स डेनि दिनावहाय आंनि सोरगोआव थानाय बा अबंलावरिजों थाबाय थानो मोन्थों बा इसोरनि अनजाबाय थाथों इसोरजों बे आंनि बिमाखौ आं बेखौनो बुङो आरोना अब्लाबो बिमानोथ' गिफ्ट होनो हाला आंनि बिमानि बेस्ट गिफ्टआ मा जागोन मिथिबायना गोरबो दायो आंनि बिमानि बेस्ट गिफ्टआ जागोन बे आं मा खामानि मावनानै रायजो राजाफोरखौ फिथाइ होनो हायो बा रायजो राजाफ्रा आंनि खामानि मावनायजों मा बेनिफिट मोनगोन बेनो बेस्ट गिफ्ट जागोन आंनि बिमानि थाखाय आं सानो आरोना दा आंथ' थानायमोनब्ला दख'ना होनाय बा माबा मोनसे मुवा बेसाद होनाय जागौमोन दिनै आङो मैयानो बायनानै दिनै सोरनोबा आं हैदों आरो दहायो नों सोंहरदोंमोन ना दिनै फ्रि नामा होननानै नङा होमबा औ ओमफ्राय गेजेराव आंहा मिटिंबो दंमोन आरो फारसेथिंजाय बे गिफ्टखौ आं रानना होबाय आरो दानि मोनाबिलियाव एसे लेट जादोंमोन ना बै नाराबारियाव सासे आयं दंमोन बेनोबो होनानै फैबाय आङो औ स' बेबायदिनो बयखौबो रिकुवेस्ट खालामो बयखौबो रिकुवेस्ट खालामो गाव गावनि बिमाखौ रेसपेक्ट खालाम आरो लोगोसे जि हायो एसे नोंनि बिमानिफ्रायनो जि लादों बेखौनो दोनथुमनानै माबा खालामबानो जाबाय स' गोरबो दायो मानसिफोरा गोबाङानो लाइभआव फैबायानो सोरबा सोंसोदोंथाय बेखौ होनोसै नामा कमेन्टखौ फरायनोसै ना फरायदोलै आदा नों मानो भिडिअ होथारलालै मेन रिजनखौ खिन्थालाय आदा होनना बुंगोन खिन्थालाय होनना स' बेखौ आं स्किप खालामथ'नोसै बेनि एन्सारखौ आं दा होथ'ला थोद जाम्बाबामोन आया हामालै बिदि कमेन्ट होनो आदा माथो भिडिअखौ होथारला नोंलाय प्रकाश बसुमतारिनो बेबो आं बायदि मेथाइ औ फंबाय जाहैबाय फंबाय प्रकाश आं बिनि फिननायखौ उनावसै गावखौनो फंबाय 100नि बारबाय र' बेसेबांबा गोबावनि उनाव होदों नटिफिकेसनथ' थांखाया बारा अब्लाबो 100नि थांबाय आरो थांबावगोन सेयार खालामना हो एसे सोर खालाम गावनि लोगोफोरखौ वाट्सएपफोराव एसे सेयार खालामना आरोना एसे रायलायनोसै मोजांखे दे बिष्णु बिएस चेनेला बुंदों लाभ इउ आदा होनदों नामा लाभ इउ किउ सानैनिफ्रायबो एकदमबारे सोरखौ बुंदोंथाय फैनायफोराव सानैबो ब्रा ओमफ्राय र' गुड नाइट आदा होननांगौ बिष्णुआव गावनो आइ लाभ इउ होनबाय आरो दसेनो गुड नाइट होनबाय होद नङाब्रा दानो उन्दुथ'नाङा र' दोनथाथ' अके गोरबो मोनसे कुइसन नोंनि नोंना बाजैया माबायदिनो बाजैया दे खोन्थादो बाजैयालाय दोंथ'यो बिदिनोसै बबेनि आंथ' मिथिबावानो दाबोथ'ला नामा दे बबेनि बेखौथ' खोन्थानो हागोन ना होनबा सिख्लाफोरा नायथ्रालै बेबो बेनो सिख्लाफोरा माने फल'वार्स गैलाथ' सिगाङाव बहुद दङमोन दाथ' मिथिबाय नालाय माय मिथियो आंलाय खिन्थु दा गैला आरोना कमेन्टबो खालामला होमबा गार्लफ्रेन्ड दं होनना मिथिब्ला मा सिख्लाफोरा खारो नामा मा होनो खारफायोथ' नङा माने फल'वार्सनिफ्राय लिभ जायो नामा जाया जानायालाय खिन्थु माथाय इन्टारेस्टसो बायसो नामा बायो नामा आरोना हमनो हाला आच्छा जि सिख्लाफोरनि रेसपन्स दंमोन सिगाङाव एसे खमायनाय मोनदों आरोना आयै अन्थाव बाथाव लस जाबाय बे लस जाबाय बिदि नङा नानिमोन आब'मोन बा जोंनि आंखौ सिंगोल हमला सिंगोल औ बे हमना ला आरोना सिंगोल बियो दायो सिंगोलसो साननानै ला बाट अब्लाबो बबेनिमोनथाय अब्लाबो बबेनिमोनथाय जोंनिया प्रकाशआ सिंगोल हेन्डसामबो माबो गासैबो बेखौ बे बाथ्राखौ दानस्लायनो थाखायनो बे बाथ्राखौ बुंदों बिनि बुंनायखौ डन्ट केयार बेनिखौ सोंनांगौ जोङो दायो बेना बबेनि आंनिया मा बुंनो दे भाइ खाथिनिनो आरो खाथिनिनो क'क्राझार नङा होजोंनिनो आच्छा होजोंनिनो एकदमबारे दैसा बारनायनि सिख्ला आच्छा स' मोजाङैनो दं जाहैदों ओमफ्राय गावसिनि जायगाथिंजायनिनो दिनैसो नुबाय आदाखौ वेलकाम आंबो आदा गोरबो होना स' थेंक इउ स' माच आं सेलिउट खालामो नोंसोरखौ गासिखौबो बेसेबांबा गोबावनि उनाव नोंथांमोना लाइभ खालामनायाव जे फैफादों 39 डेज जाबाय 39 डेज 5 आवार एकदमबारे स' 1 मान्थ बारबायानो 1 मान्थ बारनानै 10 डेजखौनो हमना लादों नङा होमबा स' बिनि गेजेरावबो नोंथांमोना जे लाइभआव फैदों
एकदम 121 जाबावबायसो आरो लाइक जुदि होनो गोसो दंबा होबानो जाबाय गासिबो जायगा नायदो गासिबो नायदो जुदि लाइक होनो गोसोबा बे नोंसिनि खोथा आरोना खिन्थु जों गावनि लाइफ स्टाइलजों जों थांनानै थागोन खालि जि ससियेल वार्क खामानि मावनो हायो जिखिनि रायजो राजानो मोजां इनफरमेसन होनो हायो बेखिनि मावलांबाय थागोन जायफ्रा मोजां मोनगोन बिसोर लाइक खालामगोन जायफ्रा मोजां स' लाइक खालामनाय आरो भिउ खालामनायाव बिखाट जानो नाङा जे बिबायना लानाङा जाय मोजां मोनग्रा बिसोरो मालाय खालामखायो नों जास्ट मावल' गोरबो नों जास्ट मावल' नोंखौ पाब्लिकआ अट'मेटिकलि मोजां मोनगोन अट'मेटिकलि आरो बेनि गेजेराव नों जेसेबांखिनि खामानि मावदों बेयावथ' हिंसायारि थाखायो नोंखौ एरख्रुंगोन नों साननानै नाय आं बेसेबां मोजाङै दलद दंमोन आंखौनो सोर एरख्रुंलाबाय थादों नायदों बांसिन आं जुदि बिनि सायाव रिप्लाय होयोबा बेसेबां गिदिर दावराव स' बेनो आरोना ओमफ्राय वेलकाम नोंखौ वेलकाम होदों दासो जाय वेलकाम होदों वेलकाम ग्रुपनिफ्राय ओमफ्राय निउस होग्राया मा जाखोलै स' आं बे निउस होनायनि सोमोन्दै टाइम्स अफ बड'लेण्डआव निउस होयो एक्सुवेलि बुंनो थाङोबा बिएम सोदोब चेनेला निउस बायदि होनजायो खिन्थु निउस चेनेल नंखायानोमोन बे मोनसे सोरखौबा हेल्प खालामनो बा मोनसे गोनांथारनि सायावहाय एक्सप्लर खालामना होनाय बेबायदि सिस्टेमै आरोना स' बेबायदि मावलांनाय अके ओमफ्राय हेल' आदा होनना बिपुल बसुमतारी हेल' गुड नाइट आदा हेपि मादार्स डे टु आदा नेहा बसुमतारी थेंक इउ गुड नाइट आरो सेम टु इउ आरो बिपुला बुंदों मिनिदों आरोना एकदम बरिया नाइस होनहरदों सोरबा देरहासार ब्रह्म बुंदों हेपि मादार्स डे सेम टु इउ हाय आदा सना फ्रम कार्बि आंलंहा सोर लोगो दंलै कार्बि आंलं जोंना दोङो जोंनिया नै आसोला एक्सट्रा इउटिउबार अके बेबोथ' जाबाय मिथि दङ मिथि नार्जारि दं ओमफ्राय सोर जागोनथाय आरो बिसोर सानैनो आरो आंनाबो बिसोर सानैखौनो सिनायनाय बिसोर सानैनो मेना आरो दंबावो आंखौ कार्बि आंलंनिफ्राय माने आंखौ फंबाय लिंहरनाय गोबां दङ बहुत दङ बिदि लिंहरनाय एकदमबारे हेपि मादार्स डे हाय आदा मा खबर गेजेरावनो दङ हाय आदा मा खालामदों सना मोजाङैनो दं नानि सना गुड इभिनिं हाय आदा 1K चेलेन्ज विथ 1 भिडिअ माबाया नामा नायदो ओइ बे नामानो चेनेल नामानो 1K चेलेन्ज विथ 1 भिडिअ माने 1 बेजों मोनसे दिनाव 1K खालामगोन आरोना दे आदा मा ओंख्रि जाखो आदा जाथ'वाखै जोंहा गोरबो खुंगुर ब्रादार फैदों बिनि थाखाय स्पेसियेल जोंहा माबा मोनसे दंसै दा बुंथ'वालै नङाबा मानो इसेबां खम जाहोदों होगोन ना कमप्लेन होगोन ना प्रकाशालाय मा इसेबां खम जाहोखोब्रा आंना बुंगोन ना नोंनि फेन्सा एकदमबारे आं दासो नायदों आदानो लैथोमा मोसाहारिया अके दसे थाथ' दानो थांथ'ना रावबो गासैनिबो फरायगोन जायनो जेनेबा मा गोसो खामानि जाबाय मा सोंनो गोसो सोंबानो जाबाय गासैबो लाखाय गासैबो क्लियार देरहासार ब्रह्म बुंदों आदा प्रकाश आरो गोरबो खबरा माब्रै हेपि मादार्स डे आंनियाबो सेम एकदमबारे बेस्ट नंद्राय आंना नोंना बेस्टबा गेजेरावनो एकदमबारे ओमफ्राय बिनि गेजेराव जिएफ थाबा जिएफखौ गियो सिख्ला लोगोफोरा आदानो बेनो मेन प्रब्लेम आं दा सिख्लाफोरनि कन्टेन्ट गैला जिएफनि थाखाय ना गैखाया सेबो नामा सेबो माने मा बुंनोसै आरो जाय जिएफ थाखानाय माने जिएफ लायोबा माबायदि मोनो जेनेबा दिलाय माने कन्ट्रलाव थायो नामा कन्ट्रल माने कन्ट्रल नामा जिएफ थाबा माने मा बुंनोसै माने हेल्पबो जायो एसे गोबां हेल्प जायो आरो गावखौनो गाव कन्ट्रल खालामनो हायो आरो ना जेरैबायदि जेनेबा जिएफफोरा हाय जौ सेरेबफोरखौ बादा होयो बेफोराव गावखौनो कन्ट्रल खालामनो हायो बे मोजां आरो खिन्थु मोनसे हामाबो जायो जेरैबायदि सोरबा सिख्लाजों जेनेबा सिख्ला जेखि जाया आरो ना लोगोआनो जा आदै मादै जेखि जाया आरो ना बिब'नो लिंनायानो जा खिन्थु सिख्लाफोरा प्रायानो मेगन सानायो आरो ना बेयाव एसे माबा जायो आरो आंनिल' जाया गासिबो आनकम्फर्टेबल जायो सोरखौ आगै लिंबाय सोरखौ आबौ लिंबाय बेखौनो माने बेस्ट थिंसा मा जे बिदिब्ला नों आंखौ मा साजेस्ट खालामगोन आं गार्लफ्रेन्ड लानांगौ ना लानांगौ गावहा थाबाय नालाय स' नोंनिबा मोनसे गार्लफ्रेन्ड थायोब्ला बांसिन मोजां जायो ना गार्लफ्रेन्ड गैयाबा बांसिन मोजां जायो लाइफआव माने खायफा गार्लफ्रेन्ड गैयैफोराबो माने गावनि गोसो बायदि जायोना बिदियाव माने एसे माबा जालाङो आरो ना माने फालतुद्राय जालाङो आरो गार्लफ्रेन्ड थाबा एसे सेफ थायो बेरायनायावबो बादा जायोना जेखि जायाबा गाज्रि लोगोजों थाबाबो बादा होयो थ' एसे माबा जायो आरो कन्ट्रल थायो खिन्थु
itu pasti मोजांबो गार्लफ्रेन्ड गैयाबा फ्रि टेनसन फ्रि Okay. गार्लफ्रेन्ड थाबा टेनसन दङ Okay. टाइम मथे फैनांगौ टाइम मथे जिखि जाया आरो कल खालामनांगौ बे आरो बेफोर आरो आरो कल खालामाबा जाय गार्लफ्रेन्ड दङ प्लिज अननानै खोन्थाबानो जाबाय जाय सिंगोल अननानै खोन्थाबानो जाबाय दानो खाम दानो कमेन्ट खालामना होदो आंनि बुंनाया माबाफोर गोरोन्थि जाबाय जां दै जाबानि मा गोरोन्थि जाबाबो जायाबाबो आंनिखौ नोंसोर बुंदो कमेन्ट नोंसोर गोरोन्थि जाबाबो जायाबाबो नों कमेन्ट खालामनानै मिथिया खिन्थु आंनिखौ बुंदो Hi Ada, big fan, love from Borama. Borama means Baksa. Borama, Baksa. Baksani Thank you. Thank you so much. Urang bora बुंदों हिन्जाव लादो सानैबो बोराय नुबाय थाद आंखौ बोरै खाबाय आंखौ बोराय नुदों रायजो राजाफोरा आं सोंनि दै मोनसे खोथा आंखौ बोराय नुदों नामा हा माबोरै जाखो आंबो कमेन्टजोंनो आंखौनो नायनो अके आं बोरायबाय आं बोरायबाय जानो सिनायदो कमेन्ट खालाम देन्जार कनफिउज खालामखायो आं सानबाय दसेनो बोरायबाय दे जिखियानो जादों नेक्स्ट हाय आदा मा होनदों हाय आदा बिग फेन आयु बेसेबांबा कमेन्ट होबाय बेनो बे सासेनो थेंक इउ स' माच एक्सट्रा एन राम सेरनो आदा मा ओंख्रि जाखो ब्रमोन खिन्थाना होदो एसे जाथ'वाखै जानोसै औ जोंहा आलासि दंफैयो बेनो जाबाय गोरबो खुंगुर सिनायखायो बयबो स' सिनायब्रा ओमफ्राय मा होनदों दमिन्द्र बसुमतारी बुंदों आदा प्रकाशनि जिएफखौ नायनो लुगैथारबाय मालानि समाव नुगोन डाइरेक्ट हिन्जाव नुगोन बिसोरो जिएफ जासिगोन सारप्राइज खिन्थु हाबायाव ना दानो नंथ'आ डाइरेक्ट नायगोन डाइरेक्ट हाबा जाखागोन एकदमबारे ओमफ्राय मा होनदोंमोनलाय हाय आदा बिग फेन लाभ फ्रम बरमा बेनो बिराद बुरजा कमेन्ट होदों बियो हेपि मादार्स डे सेम टु इउ गोरबो आरो आदा प्रकाशनो आं दासो नुबाय आरो लोगोसे फंबाय गोरबो खुंगुरनि क्रासखौ मिथिखाबाय आं आदा प्रकाश सोर बियो बिरेन ब्रह्म सोर बियो बिनि क्रासा आंनि क्रासा सोर दे बुं सोर बिनि क्रासा सोर बिनि हाबनाया क्रास दंबावसो गार्लफ्रेन्ड थालायना आरो क्रास दं जेनेबा आं मिथिया दै बेफोरनि सोमोन्दै सोर आंनि क्रासा बुंदो कमेन्टआव होना हो गोरबोनि क्रासा सोर आंबो मोनथिनो लुबैदों आं मोनथिया खिन्थु गोरबोनि क्रासखौ दिनै आं मोनथिगोन नोंनि दारै बिरेन फंबाय 1K चेलेन्ज विथ 1 भिडिअ आयु लाभ इउ माबा बरमा जाबाय दे बरमा थेंक इउ फुलमति मोसाहारि गुड नाइट फंबाय थेंक इउ आब' हेपि मादार्स डे रातुल बार' लाभ इउ ब्र फ्रम बेंगालुरु हेपि मादार्स डे थेंक इउ सेम टु इउ फुलमति मोसाहारिया बुंबाय हेपि मादार्स डे फंबाय हेपि मादार्स डे आब' अके 1K जा ग्रो होदों नबिन बर' हाय आदा बिग फेन लाभ आदा प्रकाश फ्रम सिमन साफुरि आदा सिमन साफुरि थांखांबाय ना जुलाइ औ नों थांखांबाय आं थाङाखै थांखांबाय नों थांनाया नायदो आरो ना बेनिफ्राय जायो हमना ला 600 किल'मिटार जागोन होद गोजानानो जागोन बिनिफ्राय खमावबो 330 नोङो बिसनाथसिम सहैखायो आरो ओमफ्राय थांगोन बिराद जागोन 600 ओमफ्राय रदै नोंनि भिडिअखौ नेनासो दंमोन आं आदा भिडिअखौ होबाय थारा आदा सियामि माबिलाय होगोन माने एक्सुवेलि आं बेखौ बुंनो थांनो नागिरदों आरो ना फंबाय आंथ' भिडिअखौ होगोन नोंसोरबो इन्ट्रेस्ट मोनगोन भिडिअखौ होनाय लोगो लोगो नायनोबो मोजां मोनगोन नों शेयारबो खालामगोन आरो लोगोसे लाइकबो खालामगोन कमेन्टबो खालामगोन नङा होमबा आरो लोगोसे गोबां बिनि गेजेरावबो जोंनि भिउखौ नुनानै एसे एनै मा होनो मेगन साग्राबो ओंखारगोन आरो बिनि सायावहाय नोंखौ एसे एनै बुंनानै नोंखौ दुश्मन जानाय बिदिबो खालामगोन आरो गेजेर खन्द'आवहायनो माने नों बिदि जायोब्लाथाय नोंखौ माने मा पाब्लिकफ्रा बैनि बुंनाय बाथ्राखौनो थांफासिगोन जेनेबा है ओरैबायदि जायो होनना बुंसिगोन दाना बेजों लोगो थांफासिगोन खायसे ओरैबायदि मा जायो मिथिबायना सोरबा सासे मानसि बुंग्रोयोबा बेजों थं थांफायो बेयो साना जे सिङाव मा दं आरो सोरबा सासे मानसिया जे मोनसे भाबना साननानै जे बेखौ ओरैबायदि बुंनांगौ पाब्लिकफ्राथ' ओरैबायदिनो जायखौ बुंबानो बेजों थं थांफायो होनना मिथिखायो नालाय स' बेबायदि आरो ना ओंखायनो माने खोब सानै हयै बैफोरखौ खामानिखौ मावनांगौ स' मानि थाखाय आङो बे बाथ्राखौ बुंदों होनना बुङोब्ला बै समाव जुदि जाथाया जायोब्ला अब्ला आं आंनि लाइफखौ बोरै खुंगोन दे बुंदो इउटुबाथ' नोंखौ जाहोनो हाला नालाय बे समाव दाथ' नोंखौ सेंग्रा बैसो समावथ' सोलिनो थाखाय पकेट खरसनि थाखाय सोलिगोन अब्ला दा बिनिखायनो आं मा खालामदों गावनि रोंगौथिखौ बारायलांबावदों गावनि खामानि मावनायनि सोलोंथाइखौ माने बारायना लाग्रोदों माने टेकनिकेल माने वर्क्सफोरखौ बारायना लाग्रोदों लाइनफोरखौ बारायना लाग्रोदों जब जिखिनि जे फिउचाराव
instead of that नों जुदि बे खामानिया जुदि प्रब्लेम जायोब्ला नैबे खामानियाव बास्लायनो हानाय बे खामानिजों सोलिनो हानाय आं बै खामानिखौबो मावदों फंबायमोन आंनि आबौमोन आंनि आबैमोन आंनि मादैमोन आंनि आयंमोन गासैखौबो बुङो आङो नङाब्लाथ' र' इउटुबाव थाबाय थानो हायो नोंसोरबो इन्टारेस्टिं मोनगोन नाथाय इन्टारेस्टिं मोननायजोंल' सोलिया नङा होमबा दा सोरखौबा जों भिडिअ बानायना मदद होगोन स' बे भिडिअखौ बानायनानै जों मदद होबाय बिसोर मदद मोनबाय नाथाय नोंबोथ' नोंनि लाइफखौ नायनांगोन सापस हमना ला नों जेसेबांखिनि मोजां भिडिअ बानायाबानो जाया मानो नों सासे बिराद गिदिर स्पिच माने होनो रोंगौ मटिभेशनेल स्पिकार होनो गोरोङानो जाया मानो जुदि नोंनि पकेटाव फुटि करिबो गैयाब्ला नोंनि बुंनाय बाथ्राया फिन उनावहाय बुंफिनगोन हनै बिराद गिदिर गिदिर बाथ्रा बुङोमोनलै प्रकाशआ बिराद गिदिर गिदिर बिबुंथि होयोमोन स्पिच होयोमोन हनै माथो गावनो जेबोआनो गैया पकेटाव गैया स' बे बाथ्राखौ नोंसिनि गेजेरनिफ्रायनो सोरबा सासे बुंगोन स' बेनिखायनो बैफोर बाथ्रानिफ्राय आङो बुंजानो गिनानै एसे एनै आंबो दानिफ्रायनो बै खामानिखौ मावनो गोनां जादों रायजो राजाफोर आंनि फंबायमोन आंनि अनसुलि आंगोफोर स' बेनिखायनो भिडिअखौबो होगोन आं गारखायाखै भिडिअखौबो सोरबाफोर बेमार जानाय नै आं गसाइगाव सासे गथ'नि लोमजानाय बिराद उन्दै 5 मान्थस ना 6 मान्थल' जादों दा गथ' बिराद गिदिर माबायाव जाथाय जाना दङ थ' बेयाव थांगोन आङो बेयावबो भिडिअ बानायहैगोन आङो दा बिसोरो माने थांनाय खरस थरस आंनो थांनो गोनां जायो नों बिनिफ्राय नों साननानै नाय गसाइगावसिम थाङोब्ला बेसेबां कार गंसे लांनाया नों कारखौथ' नुबायानो माबायदि थाव थांखागोन बियो स' बेफोरबायदि नों जुदि थाव गारनानै जुदि थाङोब्ला नों आंथ' इसेबां क्ररपति नङा आं इसेबां लाखपति नङा आं हाजारपतिखौनो नंगौना नङा आं गावनो कनफिउज होमबा साननानै नाय होमबा बैफोरबायदि रांखौ नोङो मोनफिननो बेसेबांबा गोब्राब अब्ला बिनि खेथ्रआव साननानै नाय जोङो गावनि लाइफखौ माबा मोनसे नङा माबा मोनसे जों इंगेज खालामनोबो सोलोंनांगोन बैनि थाखायनो एसे साबधानै आरोना स' बेनो र' नोंनि SMS खौबो नायगोन गाबलायलायबायसो मिजिं बसुमतारी आदाया आंनि SMS खौनो नाया दुखुसो मोनबाय आं आदा सरि मिजिं बसुमतारी सरि माने जोङो मोनसे जेनेबा रायलायदोंमोन ना मोनसे टपिकनि सायाव थ' बेनोसै आरोना थ' नों मा कमेन्ट होदोंमोन बेखौ होफिनदो जों गासैखौबो जोङो लाखै फरायलांगोन गासैनिखौबो नेबाय था ज' इन्ट्रेस्ट इन्जय खालाम दा हरसो जादों नङा होमबा 22 मिनिट जादों 22 मिनिटनि बारा 1 आवारखौनो जों लाइभ थागोन 1 आवारखौनो थागोन दोननांगौबा नोंसोरो जोंजों ज' थाबाय था नोंथांमोना जुदि मोजां मोनोब्लाथ' थागोन दा मोनसे खोथाया बुङो आं मोजां मोनो होननायजोंल' जाया दा नों माबा मोनसे नांगौब्ला नों बेखौ नेखानांगोन हरखाबथ' मोना ना नों बायदि जेरै गोबां कमेन्ट होदों नङा होमबा दा सापस हमना ला आं मोनसे अफिसार आं सासे गिदिर मानसि होननानै बा आं सासे माने हायार अफिसार होननानै बुंबानो आं सासे IAS अफिसार माने आं थांनाय लोगो लोगो मोनसे सोरबा अफिसाव थांबाय आंनो खामानि नांगौ आरे बाबा नों थांबानोखि मोनगोन बेथ' नङाना मानो होनबा नोंनि सिगाङाव सोरबा सासे लाइन दङ होमबा बिदिबाथ' रुल ब्रेक जागोन ना स' नाय हिसाबै जाया होमबा स' बे आरोना बिनि थाखायनो आरोना स' रतिमा नार्जारी हेपि मादार्स डे आदा नंदों हेपि मादार्स डे सेम टु इउ हेल' ब्र खबरफोरा मोजां फ्रम गफुर माने मोजां ना सोंदों आरो मोजां ना आंनियाबो मोजाङैनो दङ गेजेरावनो दङ आरो बिरेन ब्रह्म आंबो बिसनानिनो निर्जय बि ब्लग मा ओंख्रि जाखो आदा जों जाथ'वाखै जागोनसो जोंहा आलासि दंफैयो जोंहा 183 जाबाय भिउआ आरो लाइकआ 172 सन्जिता बसुमतारी हाय आदा मोजाङै दंना मोजाङै दं सेम टु इउ कार्बि आंलंनि समायना बसुमतारी अके हेल' माबोरै खबरफ्रा गेजेरावनो दङ अके देरहासार ब्रह्म ओइ आदामोन आं उन्दुनोसै दे गाबोन थाब सिखारनांगौ बाय बाय गुड नाइट बे जाबाय देरहासार ब्रह्म होनदों कार्बि आंलंनिफ्राय नोंसोरनि बिग फेनखा दा बड' एनके क्रिएसनानो थेंक इउ जाय बर' हारिनि थाखाय मोजां खामानि मावगोन बेखौ जेब्लायबो बावगारा जेसेबां गोबाव थाया मानो नंगौ मिजिं रामचारि थेंक इउ आदा गोसथोलायनाया मानो गारलायबायो दे बुंदो माने नोंनावथ' गार्लफ्रेन्ड दं नालाय नों बुंदो दानाबा बिनि फिननायखौ गोसथोलायनाया मानो गारलायनो आदा गोसथोलायनाया मानो गारलायलाबायो बेखौथ' आं बोरै बुंनो माने गोबांनियावनो गोबां रोखोमनि जायो माने गोबां जायो आरोना जेरैबायदि जास्ट हाइस्ट कमन जाहैबाय जेनेबा
गोजान जालाङोबा जेनेबा आरोना जिखिजाया फार्स्ट मोजां मोनलायमोन खिन्थु हौवासे फरायनो थाहैबाय दाव हिन्जावसाया फरायनो थाहैबाय बिदियाव माने गोजान नुलायाबा खिन्थु बावनायाव बारा सम गैया होननाय मोनसे बाथ्रा दङ बाट बेखौ मोजां मोननाय होनगोन आरो मा होनदों बे मोजां मोननाय जाया जानायालाय खिन्थु मोजां सेंग्रा लोगो मोनदोंबा दङ सिख्लाया मोजां सेंग्रा लोगो मोनदोंबा थ' बिदियाव फ्रायानो माने बिदि जायो आरो फ्रायानो आं सानो बेखौ मोजां मोननाय नाम होयो साबसिन मोजां मोननाय होनना बुङा नाम होनजानाय नंला लाभ गैया औ लाभ गैया माने एट्रेक्सन जास्ट महरजों माबा जानाय आरो ना औ स' नों बिनि फिननायखौ मोनखाबाय बेनो आरो गोबां दङ बहुत जाहोन दङ फिसा फिसौबो ब्रेकआप जायो मा जायो औ बुंबाबो जुगा बेफोर ना स' मिजिं बसुमतारी बुंबाय आंनि एसएमएसखौ नाया नों मोनसेबोथ' मेसेज फैयाखैना बिनि खालि आंनि एसएमएसखौ नाया आंनि एसएमएसखौ नायाल' होगासिनो बिनोसै औ बेथ' जेबो कमेन्ट होआखैना जेबो होआखै बिनोसै जोंथ' फारि फारि नायबोदों रावनिखौबो माबा बाद गाबि खालामाखै सना नोंनो हाय दादानो सना नों होनना बुंदों हाय दादा हाय आबैनि ब्लगनो हेल' फंबायमोन हाय हेल' हाय आदा सना हाय हेल' डियार बिएम सोदोब सन्जिब कुमार दैमारि हाय मिजिं रामसियारि बुंदों आदा प्रकाशनि बाजैया क'क्राझारनि बालाय आं मिथिया दै बेफोरखौ नङाब्रा सोंना लादो सोरबासो आंनिया क'क्राझारनि जाबोबाय आयु बिदिबाथ' सोर बिबा क'क्राझारनि फिउचार नुबाय दां बियो फिउचार नायनो रोंगौदां बियो मानसिया मिथिसार बि अफिसियेला बुंदों जेबो साननो मोना आदा गावनि अनगा बेरायनो हा जेबो साननि मोना आदा गावनि अनगा बेरायनो मा होनखोथाय बिपुल बसुमतारी बुंदों आदा आं ओंखाम जानो दे आदा आं नायफिनगोन दे जाग्रो ओंखामखौ जानांगौ गावनि देहानि थाखाय थाबैनो ओमफ्राय जिउ मोनसारि लानांगौनो आदा दहाय बुंदों ना लानांगौ होननानै बुंबायब्रा बिनि फिननाय बियो गार्लफ्रेन्डआ निर्जय भिब्लगा जाबाय राइट ब्र राइट अके स' आदा बिदि होननायखौ रिप्लाइ होला दे सोंनायखौ होनसै क'क्राझार बया होदों मा खबर जाखो आदाखौ जाहोखो आदाखौ होनो मा बेदर जाहोखो आदाखौनो दानो खोन्थाथ'वा बेखौ मिथिगोन उनावहाय ओमफ्राय मा होनदों कुन्जु बर'आ बुंदों हेल' आदा हाय नेहा बसुमतारी बुंदों सेंग्रायाव सेंग्रासो नुदों बोराय नुवाखै दादानो दोखैनिया औ दहाय सोंदोंमोन नालाय सोरबा सासे मानसिया बोराय नुदों होनदोंना जोंना एसे लेट जाबाय दै फरायनाया लेट जाबाय औ गोबां दं कमेन्टआ दं माने बिराद दङ फरायलांजोबगोन गासिखौबो गारजा ओमफ्राय दानसोरां बर'आ बुंदों दाबो जाया माखौ दाबो जाया ओंखामखौ मानो दाबो जाया दानो जाथ'वाखै जागोनसो दा नोंसोरजों लाइभ थाग्रोनि र' स्पेसियेल एकदमबारे सेबेस्टियान बसुमतारी बुंदों मा ओंख्रिनो ओंख्रियाथ' दालि थागोनदां ओमफ्राय बेदर दंसै आरोना ओमफ्राय माबा माबि फान मसला दं आरोना अलंबार बर' एफ मा एफ माने फ्रि फायार जागोन नामा फ्रि फायार येस गार्लफ्रेन्ड गैयाबा साबसिन जायोलै आदामोन अके गुड थेंक इउ स' माच सक्ति बिरखां बाग्लारिया बुंदों माहानिलै सार गोरबो खुंगुरा बबेनिनो नोङो आङो जाहैबाय खुलुमबाय आङो जेनेबा जाय सिनाय मोनाखै आंखौ थ' आंनि मुङा जाबाय गोरबो खुंगुर बर' आं उदालगुरिनि आं दानि थाफैयो आरो क'क्राझाराव थ' आं फरायनो थाफैदो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव फरायदो बियो फार्स्ट इयार देग्लाय अके थ' बिनोसै गासिबो खोथा जाया नङाबा मोनथिखांबा थांगोन ना बिसोरो मिथिसार बि अफिसियेला बुंदों जेब गैयाबा साबसिननो अके ओइ नैलाय निर्जर ब्लगआ बुंबाय क्रासआ सोर प्रिसमितानो सिरियासलि सिनायो प्रिसमिताखौ प्रिसमिता नानिया माबानियालै क'क्राझारनिया बेखौ नाराबारिनिया जोंनियो आदा नोङो जोंनियाव फैखांबाय आदसा औ ओंखाम जाना फैखांबाय जों बिसिनाव आलासि जानानै आदसा प्रिसमिता नानिसो र' नों प्रिसमिता नै नों गथ' क्रास एकदमबारे क्रास लायबावसो नामा मालाय एकदम स' 2000 क'क्राझार बय 220 खिथुआव गाखोनायखौ नुखायो आदानिखौनो नोंनिखौ 220 आदसा आंथ' सोलायबाय थाखायो औ 220 आव गाखोनायखौ नुखायो सोरखौ नुखोबा 220 खिथुआव क्रासखौसो नुदों नामा आं क्रासखौ बिदि रेकर्ड गैया क'क्राझाराव आङो हिन्जाव थिखानाय रेकर्डआनो गैया अके मानो बिदि बुङो थिखोफेराखैनो नोङो मालाय एकदमबारे मिथिसार बि अफिसियेला बुंदों गोरबोनि क्रासआ प्रिसमिता आये आदसा बिदिसो सासे नुला दै सानै नुबाय आङो बुंनायखौ बड' फाग्ला इउटिउब चेनेलनो लाभ फ्रम मेघालया वाव मेघालया बिरेन ब्रह्म बिनानाव नायदो आरो बुंबावदों बिनानाव
फर्स मिटानोलै सोरबा फर्स नै मिटा गासिबो फ्रेस मिटालै नै बिनाना क्रासा बिनाना फर्स मिटा जाबायलै सोरबा लिरनो रोङाखै खौ मेगन खेबो फंबाया फ्रम गहपुर नों मेगन खेबो इज्जा नोंनि फलोवार्सफोरा नायदो नोंनि खोथाखौ मिथिखायो गवा मोनथिया मोजां औ आं मैया मोनसे भिडिअ बनायदों फ्रेस मिटाजों अके थांना जाहैबाय ओंखामलाय जायाखै सानावनो फैबाय आरो ना अके बिसोर थांदोंमोन औ बेयावनो आच्छा जास्ट आंनि क्रासा फ्रेस मिटा होनना बुंबाय आरो बेयावनो जास्ट नै जाय भिडिअ नायदों जाय अके स' बेयावनो नुबाय जे नोंनि फेन्सआ बेयावबो हाबना दं बेयावबो हाबदों स' फुलमिति मुसाहारि आब'आ बुंदों नो याखै फंबाय दानो हाबा लाथ'नाङा अके थेंक इउ स' माच आब' जय हिन्द जय बड'लेण्डनि जय बिएम चेनेलनि जय बड'लेण्ड मिसन अर्गानाइजेसननि एकदमबारे बुङाबा स' आब' फुलमति थेंक इउ स' माच सक्ति नोङो सक्ति होबाय आंनो मिथिसार बि बस अफिसियेला बुंबाय गोरबोनि क्रासा फ्रेस मिटा मैयासो भिडिअ नुदों नैलाय मैयासो भिडिअ नुदों खोन्थाबाय दा बि बर' ब्लग हाय आदा बिग फेन लाभ फ्रम राङापारा अके राङापारायावथ' थांबाय थाखायो आं सम ओमफ्राय 1K चेलेन्ज विथ 1 भिडिअआ गोदान कमेन्ट होलायबाय आंना इउटुबानो माबा जाबायलै आदा मा जाखो बड' इनके क्रिस्टियान आदा सना उन्दुनोसै दे आंना मर्निंआव सिखारनाय चेलेन्ज दं बाय बाब चेलेन्ज थालायनो दे आयुष्मान बाबा नङा होमबा अके लाभ फ्रम बाक्सा मुसुलपुर थांबाय रिंटन मेकारनो ओमफ्राय आरबि अफिसियेल भिडिअ बुंदों जिएफ थाबा बुहुत मोजांबोलै आदा ना कारेक्ट जादों ओमफ्राय बुहुत टेनसनबो जायो मालाबा होमबा मोजाङा मा गैयाना गोनाङा बेखौ खोन्थादो नों क्लियारखौनो बुंनो रोङासै बेनो जाहैबाय दा मोननैबो मोजां समायना बसुमतारी बुंदों मासि मोजां नों आदा नोंसो बुंदों जिआर बया बुंदों आदाया बेसेबां इयार्स जाखो बैसोखौथ' खोन्थानो हामा एक्सुवेलि बुंनो थाङोबा आंनि मेन जिखिनि बार्थडेमोन बे थांखांनायानो जाहैबाय खिन्थु क्वालिफिकेसनाव जि डेट अफ इये माने माबा दङ डेट अफ माने बार्थ डेट दङ बियो जाबाय नैबे 10 मे दिनै 9 तारिख ना दिन 9 ना 8 मोनलाय 8 होमबा नेक्स्ट 10 तारिखआव नैबे गाबोन 9 समफोर 10 तारिखआव आंनि बार्थडे आंनि मिथिखाबाय पार्टी जानो फैनोसै केक सेक खाफेराखै आं बिदिसै मानो होनबा आं सोरबा अननानै केक खानायफोरखौ बेलेग खोथा खिन्थु निजे गारनानै आं हाया आरो अके स' SGN ब्लग डियार नाब्ला सारनि आपडेट दं नामा ब्र' स' बिनि खोथाखौ आं नोंसोरनो खोन्थाबा नोंसोर गोमोगोन मोनथिबायना आसुरित बाथ्रा हाबना दं सोरबा इन्डिपेन्डेन्ट भिडिअ बानाया मा बानाया होनना बुङोना बिसोर जेबो गुदि खोथा मोनथिया आरोना जे बेफोरबायदि बाथ्रा बुंदों बिसोर जुदि आं बुंनांगौब्ला बिसोर गोमोगोन आसुरित मोनगोन बिदिब्ला बानायनाया साबसिनबो होनलायलांगोन बिसोरो स' आंनियाव ओरैबायदि खोथा दं आं प्रेक्टिकेलि जानाय आरो आङो बैबायदि समाव पेट्रलिं खालामजानाय मानसि आं मिथिबायना पेट्रलिं खालामजादों हरनि 9टा 10टायाव आं बिनि खोथाखौ आं खोन्थानो गोसो जाया बुंनो गोसो जाया आं रावनो जुदि आं बुंनांगौब्ला सोरबा सासेया मुं बदनाम जागोन आरो आं बैसोरजों मिलायना थानो गोसो स' बिनि सायाव बुंनानै लाब गैया मानो प्लिज मालाय बुंग्रायानो दंखायो आंल' नङाना आं बुंबानो गगोन बेथ' नङाना दा दिनै नोंसोर बायदि दङ गुबुनफोर बायदि दङ नङा होमबा दा मोनसे खोथा बिराद गिदिर दङ नोंसोर गोमोगोनसो बड' हिस्ट'रिनि एकर्ड खालामनायखौबो देरसिन स्ट'रि जाना दं मोनसे बुंनो थाङोब्ला बे ओरैबायदि मिथिबाय मानो होनबा बड' हिस्ट'रिनि जि एकर्ड बेथ' जोंना देरसिन होनना बुंब्ला जोंनि स्टेट जाबासो एकर्डआ देरसिन जागोन नालाय बेथ' जास्ट नङा होमबा स' बेबायदि आरोना गोरबोआ उन्दुनो ओंखारबाय हनै नों ओंखारबाय मेगना ओंखायनोथ' जाबायलै एकदमबारे ओंखाराखै कमेन्ट माने खालामनानै बेखौ राय हरबाय था उन्दुनो ओंखारिनि दावराय आगर गेमिंनो आदा मा ओंख्रि बेखौ खोन्थाथ'ला दाहाय जाखांनानै जोङो खोन्थानोसै गाबोनफोर खोन्थाथोंसै बियो ओमफ्राय बोरो बबे ओइ ब्र' गोसो थोनाया मोजां गाज्रि दे खोन्थादो आंबो बुंबाय आंबो गोसो थोआखै नालाय दा फागार दे बुङो दे गावनि गोसोआव मादो बुंनानै दे मा दैहुं नार्जारि गोसो थोलायनाया मोजां ना गाज्रि गोसो थोलायनाया दुनियानि साबसिन बेस्ट थिंस मिथिबायना मोजां मोननाया बेस्ट थिंस आरो बेनिख्रुइ जिन्दगियाव देरसिन बेसाद देरसिन बुस्थु देरसिन मुं जेबो माने जिनिस गैला लाभ इज ग्रेट मिथिबायना मोजां मोननाया गोबां गिदिर बाट बे मोजां मोननाया गोबां रोखोमनि थानो हागौ गोबां रोखोमनि थानो हागौ नाथाय बै रोखोमनि गेजेराव जि मोजां गल्डेन जाय डायमन्डनिख्रुइबो बा डायमन्ड बैखौ जुदि मोननो हायोब्ला बैखौ जुदि थोनो हायोब्ला
नोंनि लाइफआ साक्सेस जागोनबो आरो नों जानला मोनला आल्टु फाल्टु नों जेरै बुंदों बिदिबो जानाय नङा जुदि जाय गोसो दं होननानै नोंखौ कन्ट्रलाव दोनबाय थानो नाजायो आरो बिनि गेजेराव नोङो जेराव थाङो बेयावनो एं एं जुदि फोथायलायनाय गैयाब्ला मोजां मोनलायनाय नङा फोथायलायनाय मेन So, मोजां दा फोथायलायनाय गैयाबा खायसे मानसिफ्रा माने फोथायलायनाय गैया बिसोर गावसोरखौनो मोजां मोनलायनायनि बुङो खिन्थु इट इज नट लाभ गोरबो बे नङा, बे नङा। बे लाभ नङा आरो नों मोनसे दहाय बुंदोंमोन ना खायसे खायसे डिसटेन्स जानानै इदि गारलायलायोबो होनना आदसा, बुंदों बेबो ना लाभ नङा। दे जेरै हमना ला बियो नों अदालगुरियाव नोंनि गार्लफ्रेन्डखौ गोसोथोबाय नों बेयाव थायो दा नोंखौ सन्देह खालामहरबाय थायो भिडिअ कल खालामबाय थायो दहाय बिदि मोजां मोनलायदोंबा बेबो सोरजिबाय आदसा, आदसा। खिन्थु बेयाव थानानै नोंखौ सानबाय बियो कि है बिबाखौ जों थानानै गुबुनजों बेरायहैनो हायो बिदि जाबाय। आंबो गुबुनजों सोर बेरायनोसै बेरायनो आदसा। स' इट इज नट लाभ मोजां मोनलायनाया ओरैबायदि मोजां जुदि मोजां मोनलायनो रोङोब्ला बास बेनोसै जोंनिया औ मोजाङै बुंबाय जोंना ब्रादारा सन्जिब कुमार दैमारिया बुंबाय एमटि नार्जारि सिस्टार बागै मा बुंगोन ब्र' एमटि नार्जारि सोरखौ एमटि माने मिथि नामा मिथि नार्जारि सिस्टार बागै सोर एमटि बाबा मिथिबो मोजां ना बुजियासै थ' ओंखायनो खाफिन- बुंनो हाला खाफिनबानो जाबाय, खाफिनबानो एडभान्स जाबाय। कंग्रेचुलेसन थाबाय आदा 100K नि थाखाय अरायबो सापर्ट होबाय थागोन Thank you so 100K जानो थाखायथ' सम गैला खिन्थु नोंथांमोना होबानो गाबोन समफोरैनो जागोन सुमि बसुमतारी शेयार खालामना हो जाहाथे जानायनि मानो होनबा मोनसेथ' बिएम सोदोब चेनेला 2,45,000 जाबायानो 2,46,000 जासिगोन आरो बिनि गेजेरावहाय दा नैबेबो 1 लाख जायोबा बर'नि गेजेराव सिलभार मोननै थानाय जासिगोन नामा? जागोन जासिगोन नामा? जागोन नायनोसै खिन्थु पाब्लिकनि सायावसो सार बेसेबां इयार जाखोब्रा बे बैसोखौथ' खोन्थागुलायला आङो बैसोआ जाबाय आङो एकदमबारे जानाया जाबाय आं आर्मि साख्रि मोनला इसिबां बिदि बैसो जाबाय आं जाबाय आरो आदा ओंखाम जाबाय नामा गोरबो आदानि जेबा मावनि अदालगुरिनि मावनिनो सार ब्लग जेबखौ मानो खिथाया नों आदा फ्रम कलकाता मानो खोन्थाया नों नोंसो होनदो आं खोनाखै नोंखौसो होनदों सोमखोर नार्जारि आदा नों दा बहा थाबाय थागोन नोंजों लाइफआव आदा नों दा बहा दं थाबाय थागोन नोंजों लाइफआव अके आं क'क्राझाराव थेंक इउ कुन्जा बर' आदा मा खबर गेजेरावनो दं नुब गेमार सानैबो हेन्डसाम खा नोंसोरो थेंक इउ ओमफ्राय माबा दोंसै आंनि बिरलायबायलै हेन्डसाम ना हेन्डसाम आंथ' नङालै सानैबो हेन्डसाम आं मोननायखौ नङा। नुबाय आदा नों मा ओंख्रि जाखो आदा सना 252 औ 252 जाबाय Thank you so much. मा ओंख्रि जाखो आदा सना मा खालामदो आदा सना नै नोंसोरजों लाइभआव दङ बेंटलनिसोलै आदा प्रकाश होद बेंटलनिनो आंना सोर नुलायखो बेंटलनि सोरखौ बेंटलनि नुलायखो आसुरित बुंखायो नुदों बेंटलनिसोनो आंहा दावराय आगर गेमिंआ बेंटलनिसोनो थोद नङा बुंथारोलै जेरबय जानोलैनो दा बहाय दं आदा क'क्राझार मिस्टार मरन बुंबाय जेबा दिनै आंनि होद फानसपिनिफ्राय 10 खावना लांबाय गावनि 10 थाखा खावना लांबाय गावनि जेबा मिस्टार मरना ओमफ्राय लाइभआव नों खनसेबो लाभ खालामफेराखै नामा लाइभआव आङो खनसेबो लाभ खालामफेराखै बिदि बाथ्रा फैया लाबा जाखायोना लाभा जाखायो लाभा जाबाय गावनि बिमाखौबो खालामो लाभा जाबाय गावनि बिनानावखौबो खालामो लाभा जाबाय गावनि बिफाखौबो खालामो लाभा जाबाय गावनि बिनानाव फंबाय गासैखौबो खालामजोबो आरो ना आं खालामदों स' आदाना खानाया थेरेनामलाय माथो मडेलाथ' माबायदि खानाया आंना माबा गावथ्रादों दायो र' एसे चेन्ज खालामनांगौ माने जेबो नङालै जोंफोर गावसोरनो बोरायबो होनो आरो माबाबो होनो ओमफ्राय आदा प्रकाशनिखौ दिनैसो नुथारदों आदा प्रकाशखौ दिनैसो नुथारदों हाब भिडिअ'आथ' बिएम सोदोब चेनेलाव होयोआनो सानब्रै सानबानि गेजेराव होबाय थायो नोंसोरो नटिफिकेसन अन खालामना लाबानो जाबाय अब्लानो नुगोन रिंखां ब्लग मिसआन्डारस्टेन्डिं नै मोजां मोनलायनाय बाथ्रा बुंनो गोरबो मिसआन्डारस्टेन्डिंआवसो गारलायनाय जायो ब्रादार मोजां मोनलायनाया फोथायनाय थाबा जेरावखि थाया मानो बियो माला दाबो नागारलाया नै गुड ब्रो हिंदी टॉक न हिंदी रायलायनांगौ नो हिंदी ओके बातें करते अब अगर रिक्वेस्ट कर रहा है बातें करने के लिए तो हम बातें करना पड़ेगा कोई इंसान हमको रिक्वेस्ट कर रहा है हम और उस इनकर को
जुदी एक्सेप्ट नहीं करा तो हम क्या बोले, ऐसा हो ही तो नहीं हमारे सकता, ऐसा मतलब। हो ही नहीं सकता कि हम उसको एक्सेप्ट करना ही पड़ेगा। तो हम थोड़ा हिंदी बात करेगा, उसके बाद वापस आएगा हमारे मदर टंग पे। मारे दो आदा सोना दा संदी, हम लोग अभी ठीक है फिलहाल तो, बाद में फ्यूचर में क्या होगा हमको पता नहीं है। भगवान की इच्छा से जो यहाँ पे लिख के भेजा है हमको पता नहीं यही है। होगा। तो वही होगा। हिंजाव लाठोला नामा ब्रो, क्या बोल रहे हैं देखो ना। ये ऐसे भी बोलता है। माने अडियन्सफोरा प्रायानो माने गार्लफ्रेंड हिन्जावनि औ, बहुत माने बेलेग माने बेलेगाव गैथ'आ बेनि सायाव आरोना। एकदम मोजां मोनो आरोना। एकदम गार्लफ्रेन्ड लानाय गोरोबा हिनजाव गौराङाव लाबोलायदों आयौ सोर ओइ नै लसन ब्रह्मआ बुंदों आदा ब्रेकआप जानायखौ बोरै लाफिननांगौ जायो। अके आं बेनि एक्सपिरियेन्स गैयालै। स' ब्रेकआप जानायखौ बोरै लाफिनो नङा होमबा? स' एक्सुवेलि ब्रेकआपखौ मानो जाखो आंना बिसोर मोनसे कुइसन फैग्रोगोन बेयावहाय। आतसा आरो ब्रेकआपानो जाखाबायबा, नों ब्रेकआप जाखाबायबा बे मोजां मोननायाथ' लिस्टआव फैया नालाय, नङा होमबा? स' मोनसे गोरोन्थि मावदोंब्ला सरि बिलाइनायसिम थांनायखौ बेलेग खोथा बुंगोन आं। ब्रेकआप जाखानायखौ लाफिननाय बियो एसे जाया लजिकआव लजिकआव फैया। फैया खिन्थु माखासे सुबुंफोरा लाफिनलायो आरोना। लाफिनलायो। खिन्थु बेखौ बोरै हिसाबै लालायो आं बेखौ मिथिया। हिसाबै जागोन ना? औ ब्रेकआप खिन्थु माबा मोनसे गोरोन्थि मावलायनानै सप्तासे रायलायना थाथ'बाय, ओमफ्राय गारलायलायथ'वाखै बिदिनो रायलायना बोराबलायना थाबाय। औ ओमफ्राय बिनि गेजेराव रायलायफिननानै लाफिनलायबाय बे बेलेग खोथा। खिन्थु ब्रेकआप जाखाथारबाय, हाउ इट इज पसिबल फॉर फेचार। अच्छा। फेचारनि थाखाय बोरैहाय बियो नङा होमबा? खायसे कोई लोग लेता होगा, मेरे को इसके बारे में ज़्यादा नॉलेज नहीं है, लेकिन मोनसे औवा गथाखौ जों जुदि दानखावबा बेखौ रोजोबनो बेसेबांबा थान। मोनसे एग्जाम्पल बेनो आरोना। स' जालायनाया गाफिननोबो हागौ नङा होमबा? बेबायदि आरोना। स' जालायनाय मिन्स फर्सजोंसो दोनदों नालाय, मोजां मोनलायनायखौ फर्सआव मालाबाबो लाखिनो हाया। जों सापस हमना ला नों गावखाबायानो, दा बिनि गेजेराव नोंनो बेखौ नांथारगौ, बिनि सुन्दुरखौ, बिनि माबाखौ केरेक्टार, बिनि बिउटिफुल फेस फिगार, थ' आं नङा बेबायदि मोननाय नङा। बाट नोंना मा नांलायनाय, नोंसिना अंखार मिलायलाया, नांलायनाय थाबाय थायो। स' बिनि गेजेरावबाबो बिनि महरखौ नुनानै मोजां मोनलायनाय मालायनाय बेफोरबायदि जुदि थायोब्ला, गोसो होनानै आं मानिथारगोन आं जे आं कन्ट्रलै थाथारगोन, आङो एकदमबारे बे जिखियानो मुवाबानो बिनि आङो आखलखौ आङो एकदमबारे कन्ट्रलाव थाथारगोन, आं जेबो मुवा होननानै थाबाय। सानसे नङा सानसे बियो फर्सआवसो थादों नालाय बियो, होमबा बिनि उनावहाय बे बुरिलांनो मागोन होनबाथाय आं नोंखौ गोजोहाय मोजां मोनखायामोन, बाट आङो जेने थेनेसो दैजों हमना थाजादोंमोन बिदि होमबा। ओमफ्राय बे बाथ्राखौनो लानानै खायसे सुबुंफोरा मोजां मोनलायना उनाव गारलायनाय जायो आरो। स' थिग बेबायदिनो एग्जाम्पल, औवा मोनसे गथाखौ जों जुदि दानखावखांनायनि उनावहाय जुदि बेखौ जोङो मोनसे आदानो सिथाबोब्ला बे फर्सजोंसो सिथाबनाय जायो आरो बेयो मालाबा समाव गाफिननाय जायो आरोना। स' एन्सारखौ मोनबाय जाखानांगौ ना? मा खबर आदा अरुण ब्रह्म गेजेरावनो दङ। आदा प्रकाश माब्ला जुलि जायो बेखौ आं बुंनो हाया। इट इज रड माने मोनसे बाथ्रा दोङो, जोनोम हाबा आरो थैनाय बेखौ इसरा इसोरा लिरनाय, बेखौ बुंनो हाया। रावबो बुंनो हाया। हाबाया गाबोनबो जानो हागौ, बे जेनेबा जेबो गाबोनबो जाया, होमबाबो माला जागोन बेखौ बुंनो हायाना आरो बुंनो दोङो आरो। बेबायदि आरोना। स' मिथिसार गोरबोआ गौराङाव लाबोलायदों आरो क'क्राझाराव थिखिफेराखैना? गोरबोआ गौराङाव नायलाय नोंखौ नायनानै दङ। सोरबा बिनानावफोर थिखोनायखौनो बिनानावफ्रा बहुत दों, आगैफोर दों, केएस अबिनाश सिं फ्रम मणिपुर इम्फल। आंखौ जुदि नुदोंब्ला फट' खेबखा दै, ओरैनो जास्ट बुंनानै दोना, बुंबा जाया, डाइरेक्ट प्रुफखा। जुदि नुदोंबा फट' खेबनानै वाट्सएप हर, ओरैनो पस्ट होलाबायनाङा जास्ट। ओमफ्राय बिनि गेजेराव जुदि नुदोंब्ला ओमफ्राय नोंगौ होनना बुंबाथाय नोङो एखे एकदमबारे। आदा प्रकाशनि जिबखौ नायगौमोन, गैयाबा माखौ नायनांगौ नोंलाय? र' इसोरा लिरना दोनखादों आंनो बिराद एकदमबारे। आदा गोरबो खनाखौ लोगो हमगोन। अके, माब्ला फैयो लोगो हमफै, क'क्राझारावनो दं बियो, बड'लेण्ड इउनिभारसिटियाव फरायो बियो। अके, क्रेजी गार्ल्स इन आसाम। हाय ब्रादार, लाभ फ्रम उदालगुरि। ब्रो हिंदी बोल, ब्रो हिंदी बोल, तो बोलेगा। हिंजाव लाथ'ला नामा ब्रो? अभी शादी करने की मूड में नहीं है, पहले जिंदगी को कैसे जीना है वो सीख लूं। पहले हम फाउंडेशन को बना रहे हैं। हाँ, फाउंडेशन तो इस्टेब्लिश होना है अभी। पहले इस्टेब्लिश, खुद को स्ट्रेंथ बनाना है, किसी की बर्डन नहीं रहना है। तो खुद कमाओ, खुद जियो, खुद की स्टाइल से जियो। और उसके बाद अगर शादी करेगा, किसी की बच्चे को लेके आएगा और बीवी बनाएगा, उसको माँ बनाएगा, तो अगर उसको खिला नहीं पाएगा, कुछ भी
रखने के लिए जगह नहीं है तो शादी करके क्या फायदा क्या फायदा तो शादी तो कर सकते हैं हम खाली कर सकेगा हम जिसको भी पसंद करेगा अगर वो प्रपोज करने के बाद यस करेगा तो चलो शादी करते हैं तो वो भी अगर मान जाए तो शादी हो जाएगा ना तो इसमें क्या बात है तो लेकिन उसको खिलाएगा कैसे तुम्हारे पास फूटी कोरी भी नहीं है तो तुम्हारे पास जॉब नहीं है तो है कि नहीं है तो वही बात है सोचना पड़ता है आदा नोंनि हिन्जावखौ उसुं जावना खावना लाबो होथ मानो बिदि होयोलै आं उसुं जावा अके मानो उसुं जावलायनांगौ गारियाव थिखोना लाबोगोन फर्चुनाराव नङाब्रा बांद्रायबाय माबाब्रा थमथमाव हिन्जाव लाथ'ला नामा ब्र लाथ'वालै मा हिन्जावल' लानायल' सोंबाय थायोब्रा मा जायगा आदा मा जायगायाव दं आदा क'क्राझार बरबातारमानि हाय आदामोन लाभ फ्रम खैराबारिनिया मोनसे जोंनि जायगा आंनि जायगा खैराबारि नोंसिना खैराबारिनि सासे माबा मोनसे खोनादों नङा होमबा लिडार सासे लिडार बबेन बर' होनना बुंनाय एमसिएलए बिजेपिनिफ्राय माबा ओरै बारस्लाय नागिरनाय मानाय बेबायदि बाथ्रा खोनादों बे निउसखौ खैराबारि बेनो जागोन ना मिथिला आंनिखौ नायथारा ओचार ब्लग नायबाय दानिसो फरायबाय हाय गावहा भिडिअखौ बारना बहाबा थांदोंमोन दां हाय ब्रादार मोजां ना खबरा गेजेरावनो दं ब्र हिन्दी बोलो अभी बोलेगा लाभ फ्रम तामुलपुर ठीक है थैंक यू सो मच तामुलपुर नोंसोर सानैबो मोजां आदामोन थैंक यू सो मच रश्मि बरा बुंदों बिरेन ब्रह्मआ कमेन्ट होबावदों आदामोन आं दासान्दि जोंनि बर' हारिनि जारिमिनफोरखौ नुना जोबोद दुखु नांगासिनो जाहोना जाबाय जोंनि बर' हारिनि आइजोफोरा मानो गावनि सनानि न'खरखौ गारना थांगासिनो आदामोन एसे फोरमाय आदामोन आं दासान्दि जोंनि बर' हारिनि जारिमिन एक्चुअली नों बुंनाय आङो थांखिखौ बा नोंनि बुंनाय स्टाइलखौ आं बुजिबाय हमनो हाबाय नाथाय नोंनि बुंनाया गोरोन्थि गोरबो बिनि बुंनाया गोरोन्थि नङा मानो गोरोन्थि होनना बुङोब्ला माने बे जाय सोंदों बे सोंनाया मोजाङानो खिन्थु बिनि जे सेन्टेन्स लिरनाय बे गोरोन्थि जादों जारिमिन नङा बियो एट प्रेजेन्ट सिचुएसनखौसो बुंनांगौ जारिमिना जाबाय सिगांनि बाथ्राखौसो दानि जाथाय जानायखौसो दानि हालोदखौसो बेखौसो नांगौ बे जारिमिनाव गोग्लैया आदा लोगो हमनो हागोन दा हागोन रिलाय जोंना नाम्बार होदो नोंसो सोंदों निथुमनि ब्रह्मनो आदा मोना जेनिया ब्रह्मनि ब्लगखौ नायगोन ना नाया जेनिया ब्रह्म सोरजिनिया टाउनाव थायो अके निउ जोंनि माबा बहुत ग्र' जादों ओके आंनो 1 मान्थआवनो 40K साबस्क्राइबार खामबाय आरो ना 1 मान्थआवनो वाव एकदम उन्दैसो मानसिया उन्दैसो ना आंनो लिंक हरना नागिरा एडवान्स हैप्पी बर्थडे ब्रदर थैंक यू सो मच ओमफ्राय केस अविनाश सिंह ओके हिंदी बात करेगा भाई वो लोग भी बोरो में बात करना मांगता है ना तो हिंदी में भी बोलेगा बोरो में भी बोलेगा आदा मना जेनिया ब्रह्मनि ब्लॉग को नहीं करना है तो मैं जेनिया ब्रह्म को सुना नहीं था आई एम सॉरी जेनिया सिस्टर तो 1 मंथ में ही आपने 40K सब्सक्राइबर आपने हासिल किया है ये सुन के मुझे बहुत गौरव अनुभव हो रहा है और ये बोलूँगा कि आप सदा हैप्पी रहे और जो वीडियो आप बना के इतना 40K सब्सक्राइबर मिला है अभी तक तो ऐसे ही बनाते जाओ और लोगों को इंफॉर्मेशन देते जाओ और इंस्पायर होते जाओ और उसके बाद सक्सेस होते जाओ ओके सो मैं देखेगा जेनिया ब्रह्म की सिस्टर की वीडियो तो मैं अनाउंस करना चाहता हूँ हमारी बोडोलैंड मिशन ऑर्गेनाइजेशन का जो अकाउंट है तो वो आ गया है NGO का सो बोडोलैंड मिशन ऑर्गेनाइजेशन एक ऐसा एम लिया था 2018 में ही लिया गया था वो एम कि किसी गरीब स्कूल में जो स्कूल बेम्बो से बनाया हुआ है और उसके बाद वो स्कूल चल रहा है गवर्नमेंट नहीं है तो इस स्कूल को हम लोग उस टाइम पे मिलियन हम लोग कितना मिलियन से 15 मिलियन से भी ज़्यादा हम लोग बोडो पीपल है मीन्स मतलब 1.5 मिलियन 15 मिलियंस नहीं 1.5 मिलियंस तो 1.5 मिलियंस बोडो पीपल से हम लोग अगर 1 रुपया भी कलेक्ट कर पाया तो उससे कितना स्कूल बना सकेगा सो तो मैं कमेंट में डिस्क्रिप्शन में भी दे दूंगा और कमेंट में भी दे दूंगा हमारी जो डिटेल्स परसों ही बना है हमारा अकाउंट बहुत मुश्किल से हमने बनाया ही ये चीज़ तो सबके लिए बनाया ही है हमारी सिर्फ नहीं है वो गवर्नमेंट ऑडिट करेगा उसके ऊपर हम उसके अकाउंट से पैसा 1 पोटी कोरी भी नहीं खा सकते क्योंकि ये गवर्नमेंट के साथ लिंक हो चुका है आदा मोना जेनिया ब्रह्मनि ब्लग को नायगोन नायगोन आङो नायगोन कुकु एफ फ्रम तामुलपुर
from बिजनि फोरमाय बसुमतारी ओके from तामुलपुर आदा मोनाज एनिया ब्रह्म ओके खालि बे सासेनिल' बुं बेखौ फरायजाला सियालसोलै नोङो मनजित बसुमतारी सियालसोलै नोङो आयौ आंखौ सियालसो होनबाय बाला थोस सियाला इदि होना एकदमबारे कमेन्टफोरखौबो जि बायदिसिना होनो नालाय एकदमबारे दे गाइस माने इन्टारेस्टिं मोन ओके एडभाइस खालामनो नै एडभाइस हेपी बार्थडे टु इउ माने एडभान्स होदोंमोन ना मानसिया एडभान्स हेपी बार्थडे टु इउ आदा फ्रम बाक्सा निकासि बिबिसा ब्रह्म बुंदों थेंक इउ सो माच हिन्जाव लाथ'ला ब्र लाथ'वालै दानि बिनय बसुमतारी मा ओमफ्राय आदा आंनि चेनेलखौ बुंना होदोब्रा FB अफिसियेल चेनेल थांनानै नायहै भिडिअ मा आपल'ड खालामदों सोर देरसिन ब्र नोंसोर सानैनि गेजेराव फ्रम आंनिखौ सोर ब्लग आंनिखौ नोंनिखौथ' फरायगासिनो दङ ओमफ्राय रदै फुलमुथि मोसाहारि बुंदों अरुणाचल प्रदेशआव बिराद थान्दा फंबाय उन्दुनोसै गुड नाइट अल द बेस्ट हाब थांनांगोनलै बिराद गरमथार बेयावहाय एकदमबारे एसिबो गैया नालाय एसिबो बायनो हानाय गोरिब मानसि एसिबो गायनो हाया एकदमबारे आदा प्रकाश माइ फेभरेट थेंक इउ सो माच ब्लगिं लाइभ 22 थेंक इउ नोंनि बे बुंनाय रावा आंनि गोसो गोरबोखौ माने उसिफाव होजोबबाय नै गोरबोआ बेयावनो दंखायो आरो लोगोसे ओंखाम उखैयाखै बायदि मोनलायलायबाय आं फ्रम तामुलपुर रंजालि गयारि नटसो लिरदोंमोन लां आदा नोंनि लाइभआव दसे फैबाय थेंक इउ फैनायनि थाखाय वेलकाम टु टिम सुदेन बसुमतारी बुंबाय नों जोबोद मोजां फंबाय सना बिदिनो हारिनि खामानि मावलांबाय था फंबाय इउ आर सिस्टार नेहा बसुमतारी थेंक इउ स' माच नेहा बिनानाव नोंनि बे कमेन्टखौ आं खोनाना माने फरायनानै मोननानै गोसोआ गोजोननाय मोनबाय आं बेबायदिनो नाजाबाय थागोन आरो नोंथांमोननि अननाय आरो सापर्टआ थाबाय थाथों बिनि थाखायनो आङो बड'लेण्ड मिशन अर्गानाइजेसन मोनसे बानायदों नोंथांमोनाबो बेयावहाय जइन जा खिन्थु आं सेलारि होनो हानाय आंनाव गोहो गैया आं जास्ट ससियेल वार्क आंबो सेलारि लाया बे फिउचारनि बाथ्रा जुदि जोङो लानो हानाय जुदि साफिसियेन्ट जायोबा बे बाथ्रा खिन्थु दाथ' जोङो सेलारि लानाय गोहो बेफोरबायदि गैया आरो जोङो फिउचाराव जों मोनसे गिदिर खामानि मावलांनो सानगासिनो दङ नाथाय बेवहाय जों इउनिटि जाबासो हागोन लेट वर्क फर ससाइटि लेट लाइफ फर ससाइटि टु मेक उइदाउट एनि कज होननाय मोनसे आंना मोनसे मट' बा मोनसे माने स्ल'गान सिस्टेम दं लेट दा बेखौ सोरबा बुंनायगोन लेट्स वर्क जाहैगोन दा लेट्स एसखौ बाहायनो लायगोन दा लेट्स आरो बे बेलेग जाहैयो आरो लेट वर्कआ बेलेग जाहैयो दै लेट वर्क फर ससाइटि लेट लाइफ फर ससाइटि दा सोरबा एस लेट्स बुंनाया जायाखै जालायगोन दै बारा बिदि नङा बेखौनो बुंखादों आङो आरो बिनि टु मेक फिस उइदाउट एनि कज होनना बुंनाय बे मोनसे बाथ्रा आं लिरनानै होदों आरो ना नोंथांमोना इउटुबाव नायबा बुंनो हागोन आरो ना नितुमनि ब्रह्मआ बुंदों कमेन्ट नाया दहायनो नायखाबायना नोंनि मा होनोमोनलाय फेभरेट माबा होनलायनाय नितुमनिया सनिता बसुमतारी दा नोंसोरो अबेबा थांनानै फैबा बेखौ बहा नुनो नानि सनिताया बुंदों दानो हाबा जानाङा दे आदामोन जेब लानाया बारा मोजां नङा थेंक इउ सो माच आं सक्ति मोनबाय नों बुंनाय लोगो लोगोनो हेमलता मुसाहारि बिग फेन नै नोंनि पावन नार्जारि गोरबोखौ दारि मा होनदों गोरबोआखौ दारि फुब ना मांखो ना मांखो नैलाय नै पावन नार्जारि गोरबोआखौ दारि फुब मा गोरबोखौ दारि फुब ना मांखो ब्लगिं लाइभ 22 बुंदों आंनि भिडिअखौ नायलाय आदा अके दाथ' लाइभ होदों नालाय उनाव नायगोन आं दावहाराम बसुमतारी बुंदों एसे गोबावनि उनाव ओंखारबाय प्रकाश नार्जारि अके थेंक इउ वेलकाम एन्ड बाय बाय अन्थाव नार्जारि हेलौ आदा मा खबर गेजेरावनो दं सनिया औवारिया बुंदों सासेया मिनिनायल' गावहा रायलायबाय थाग्रानो सासे मिनिनाय आं मा बुंबावनो कमेन्टखौ नायग्रोदों बयबो जों जयै नायगासिनो दं बेबो बुंगोन दहायबो बुंखांबाय आरो बुंबावगोन र' कमेन्टखौ नायग्रोजोबनो नङाबाथाय गाज्रि मोनलायलायोना सानैबो समायनाखा आदामोन समायना होना एक्सुवेलि हिन्जाव मानसिखौ समायना होनो हौवा मानसिखौ हेन्डसाम होनो आरोना हेमलता मुसाहारिया जाबाय खुंगुरा लाजिलायदों नामा सार नो बे लाजियाखै मिनिगासिनो दं कुकु एफएफआ बुंदों लाभ फ्रम द्वारकासि नोंथांनि चेनेलखौ फार्स्टनिफ्रायनो नायो आं आदा थेंक इउ लाभ हरनायनि थाखाय ओमफ्राय हाय ओमफ्राय बिनि गेजेराव आदा मोजां ना खबरफ्रा फ्रम गगामुग अके गगामुग थांबाय ना नोङो
थांफेराखै आं थांबाय आंनि लोगोजों थांखांबाय आं हर थाना फैखांबाय आलासि जाना फैखांबाय लोगोजों जनाया बुंदों आदा प्रकाश हिनजाव लादोलै बोराय नुहांबाय हास गोदाव सोरावलै एकदमबारे बोरै जानांगौ बिदिब्लालाय एकदमबारे हिनजावखौ लानो होनबा हायो नामा हिनजावा जिनिस नङाना बेसाद नङाना गोसो गोरोबनांगोन माबा फिनो हानाय गोहो जानांगोन मरक इन्टारटेनमेन्ट ब्लु खालामदोलै अननानै है खालामदो दे अननानै हेल्प खालामदो दे अननानै मा होननाय जाखो बेलाय ब्लु खालामदो दे अननानै हेल्प खालामदो दे अननानै दोद मा होननाय जाखो जेबो बुजियासै ओमफ्राय बिश्व बर' बुंदों प्रकाश आदाया हाबा जादोलै आइ नायदो बिश्वआ जास्ट बिदिल' माबा सलमान खान बायदिसो सिस्टेम जानांबाय बिदि बुङै बुङै आंनि भेलुखौ खमायगोन दे नोंसोरो बिदि बुङै औ जेरै सलमान खानखौ जि फार्स्ट दङ बिराद हाबा जादों बिराद निउस जाखांबाय बिनाव दा रावबो बुंलाबो नङा होमबा स' बिदि बुंनाङा दै बिदि खालामनाङा प्लिज आइ रिकुवेस्ट ओमफ्राय गुड नाइट आदा सना फ्रम बाक्सा निकासि बिबिसा ब्रह्म गुड नाइट बाय हेभ ए सुइट ड्रिम बड' बया बुंदों मा ओंख्रि जाखो आदा जाथ'वाखै जागोनसो निपन बसुमतारी बुंदों नोंसोरजों आंबो थाफागौमोन आदा मा खालामबावनो इसोरनि लिरनाय जोंबो दिनैनि दिनाव बोरै माने बेसेबांबा समनिफ्रायनो बे ब्रादारा जों लोगो हमनो नागिरबाय थागासिनोमोन टाइमनि समजों जोङो हालायलायाखैमोन आदा गोरबोनि क्रासआ आंनिबो क्रास बा नोंसोर सानैजों सेलायलायदो पावन नार्जारि गोरबोखौ लाभनि गुरु बायदि नुखायो नोंगौ दासो नों मानो सिरि थायो लाभ गुरु दं दे जों दिनै लाभ गुरु ओमफ्राय बिदां बर' मोनथाम लाबावदों थेंक इउ ब्लगिं लाइभ 22 आदा प्रकाशनि थाखाय सासे जिब नागिरसै आं दोद नांथ' र' आंनो बिदि नागिरना होनायखौ नाङा जाय सिख्लाया आंखौ मोजां मोनो आंनो बेखौ खिथानांगौ एकदमबारे आं रावखौबो प्रप'ज खालामा एकदमबारे मा होनदोंमोनलाय बोरो ओसाद ब्लगार आदा नोंखौ दाखालि जिब लाना क'क्राझार टाउनाव बेरायनाय नुदों आं नोंखौनो सोरखौ बुंखो सोर सासे आदाखौ बुंखो जिब लानानै औ नोंखौसो बुंखो ना आंखौसो बुंखो आंथ' बेरायनाय रेकर्ड गैयालै भाइ एकदमबारे आंखौथ' आरो आंखौ बिदि नुनांगौबाथाय सेसखा दुनियानो गोलैखागोन ओंखायनो आंखौ नुयोब्ला फट' खेबखा होननानै बुंखायो आं फट' खेबनानै खोन्थाहर होननानै क'क्राझाराव खिन्थु बहुत मानसि सिनाय मोनो खिन्थु माथो होआ मानो मोजां मोननायाव नांलायनाय थाबासो अनलायनाय थायोनो अ गुड नंगौ जानांगौ नंगौ बेबो थार गान्जा फाग्ला आदाजोंलाय माथो सानफ्रोमबो नांजायबाय थायो माथो गारलायनाय सोदोबानो फैया जोंना आदा मा होनदों आच्छा गावसिनिया गारलायनाय गैया आरोना सनिया वारि बुंदों ब्रेकआपानो जाखाबाय जेब्ला लाइनाबो ब्रेकआप जाबाय बेयाव जेबो एभिडेन्स थाया होनजायो गावनियावनो दहायनि औवानिया दासो नायदो दहायनियानो एकदमबारे ब्लगिं आं गेमस्रिनि ब्लगखौसो नायनोसै आदा नायदो दे ब्लग लाइभ 22 अल द बेस्ट आयै आदामोन आर एन क्रिएसन हेल' ब्र आब' गेमस्रिनि दैमारिनि भिडिअखौसो नायनोसै आं अके नायदो हाबा जानानै दानो हिनजावनि गलाम दाजाथ' हाबा जाबा गलाम जायो नामा मा डेन्जारलै हाबा जाबा गलाम जायो बेफोरबायदि गलाम जानायखौलाय मा नांगौलै बिश्व बर' गोरबो ब्र' खैराबारियाव जरा गिदिंबायनो थायो मालायनो होबायलै एकदमबारे रिंखां ब्लगआ बुंदों ब्रादार नेक्स्ट फिउचार प्लेनिंआ मा खालामनो सानदों नेक्स्ट फिउचार प्लेनिंखौ खोन्थानो हाया खिन्थु आं मोनसे देरा बानायनो सानदों जे देरायावहाय जोंनि मोनसे पिउरिटि जोंनि मानसिफ्रा हेल्पलेस बिसोरनि थाखाय बेयावहाय मोनसे बेनिफिटनि थाखाय मोनसे खामानि मावनो थाखाय आं सानदों जोंनि बड'लेण्ड मिसन अर्गानाइजेसन दारै आरो बेखौ बानायगोन नोंसोरनि गासिबो रायजो राजानि अनसुंथाइनि दारै बेखौ आं हारसिङै बानायनो हाया आरोना स' बेबायदि बे प्लेनिङाव नोंसोर सापर्ट खालामबासो हागोन आरोना नङाबा आङो बेखौ हारसिङै हानाय नङा स' बहा दं आदा गोरबो नै जोंनि प्रकाश दानि आर एन क्रिएसन बेयावबो दा माने दाखालि बे बिब'सनि गार्लफ्रेन्ड जानाय बेनोब्रा बिब'सनिया गार्लफ्रेन्डआ औ आच्छा बेनो आर एन क्रिएसन आच्छा बे बहा दं आदा गोरबो होनना बुंनाया नै औ बे आच्छा माबा बिब'नि गार्लफ्रेन्डसो गार्लफ्रेन्ड जानाया दाखालि एसे जाथ'नाय आरो जाथ'नाया जाथ'नाय गार्लफ्रेन्डआबो बिदि जाथ'लायनो हायोना डेन्जारलै बाला एकदमबारे आजिखालि मा ओंखारखो बिब'सनि सानसेनि गार्लफ्रेन्ड आयौ बाबा बिब'सा मालाय मासि मोजांलै मालायसोलै एकदमबारे लाखिलै मालाय एकदमबारे आदा देनां हिनजाव बिजनिनिखौ ला दे बिजनिनिया मानो थाखाय
बिजनिनिखौ मा होनो सोर बिजनिलाय बिजनिनि लानांगौ बिजनिनिखौ लानांगौ नो बिजनि गार्लफ्रेन्ड औ बिजनिनि माने बिजनिनिफ्राय लानांगौब्रा बिजनिनिफ्राय लानांगौ। औ मा खासियत माने बिजनिनिफ्राय आচ্ছা ओमफ्राय आदा मेहेरनाव कल खालामनो नांथ'ला बे उन्दुबायदां बेसारा मिनिख्लाबलायनासो दं बे दा एकदमबारे सोरां बोरायथारबायदोलै बोरायबाय नामा ब्रा आंखौसो होनदोंलै ए नोंखौसो होनदों आंनि दारि अंखारजोब्बायना अके आंनि बैसोआव आरबि खिन्थु दारि थानायखाय एसे बोराय नुयो आरबि बसुमतारिया बुंदों बै दखानाव थाग्रा मादैया दासान्दि बहा थायो फंबाय बै दखानाव थाग्रा मादैया माबायदि थायो आं दाख्लै बावै थांदोंमोन आं लोगो मोनाखै आं थांबानो होबोखायो थांनाय मास मोनसेनि सिगांसो आङो माइरं होबोदोंमोन 10 केजि खिन्थु आं भिडिअ बानायाखै मानो होनबा मोनसेल' सायाव मदद होनायाव भिडिअ बानायबाय थाजाग्रा बेफोरबो जिनिस नङा होनबा मदद खालामनायखौ स' जाय मदद खालामनो गोसो बिथांमोना फैनानै मदद खालामफैनो हागोन मोनसे कुइसन बट सानैनि थाखाय इफ जुदि येस हय बाट खिन्थु वाट कि होद मा होननाय जाखो बेलाय मिजिं रामजियारि बुंदों बयनिबो थाखाय दै मोनसे कुइसन सानैनि थाखाय आरोना If जुदि इफ जाखाबाय। जुदि इबा जुदि इबा जुदि येस जाखाबाय। जायो इबा जुदि येस जायोब्ला हय येस हय माने येस जायोब्ला बाट खिन्थुआ मा जागोन न' जागोन बा इफा जुदि इफ जुदि इफा जुदि अ इफ इफाथाय जुदि जाखाबाय इफा जुदि येस जायोबा खिन्थुआबो येसआनो जागोन खिन्थु माने जुदि बोरै सोंखोथाय माने सोंदों इफ जुदिया येस जायोब्ला नाथाय खिन्थुआ मा जागोन इफ माने जुदि नङा होमबा जाखायो। जुदि माने खिन्थु खिन्थु बिनि येसआनो जागोन जोंखौ खर' फिदिं नागिरलायो बिरादनो एकदमबारे डेन्जारसो कुइसना बिसोरां अफिसियेल हेल' ब्र हाउ आर इउ आइ एम फाइन थेंक इउ स' माच फर आस्किं एन्ड हाउ आर इउ हाउ एबाउट इउ हेपि बार्थडे टु इउ आदा एडभान्स थेंक इउ स' माच गुड नाइट आदा सना फ्रम बाक्सा थेंक इउ गोरबो खुंगुर ब्र बिग फेन नोंनि Thank you बिग so फेननो much, thank you so much. दैमुसा ब्लगा बुंदों बिबिसा ब्रह्मआ बुंदों एडभान्स हेपि बार्थडे टु इउ आदा फ्रम बाक्सानि गासै थेंक इउ स' माच बिबिसा ब्रह्म दासो फैदों आंहा आदा कि थेंक इउ स' माच फै लाइभ फैनायनि थाखाय वेलकाम टु टिम आदा खनसे फैना सराइबालियाव नोंसोर लेंहरब्लानो थांगोन लेंहरबासो थांगोन सरे लेंहराबो बोरै आंगा सांगा थांगोन ओमफ्राय लासिं सिं सोरनिबा न'खराव हाबहैनो हायाना बेबायदि आरोना थांनानै लासिं सिं आंगा सांगा जाहैयो औ सोरबा लेंहरनांगोन ना दा नोंसिनि जायगानि प्रग्रामफ्राव लेंहर थांगोन जोङो नङा होमबा बेरायनो रायमना नेसनेल पार्कआव खनसे नायफै आदा सराइबिलाव अके नायगोन दे सुपार चाट हरनि र' स' दे थेंक इउ स' माच हरोब्लाथ' मोजां मा खबर सानैबो खबरा गेजेरावनो दं नोंनि ससमाया पावार दंना गैया ब्रादार दङ आंनि बे नैबे प्रकाश नार्जारि इउटुब चेनेलावनो आपलड खालामनाय दंथ' डक्टरनि चेकआप खालामनाय मानाय आदा इंलिश रायलायनो ना okay I will talk so if I will talk then what about that people who don't know English then you know that maybe but if I will talk with English language then what about you think that who don't know about English language I will speak with you English language but if who don't know English language then how can I translate them एसे होगोन ना स' आदा नों बाजैखौ साबेसे लागोन आं हले साथाम लागोननो आयौ बाब्रे बाब साथाम लायनि हिनजावखौ गान्जा फाग्लाया गुड नाइट आदा आदा गोरबोआ जिनियानि भिडिअखौ देखायना हो आदा प्रकाशनो खोन्थानो आंखौ खोन्थानो लाबाय द्रमिन द्र बसुमतारिनो आदा नोंनि आरो फंबाय गोरबो खुंगुर नोंसोर सानैनि इउनियननि लाइफ फिउचारा मा लाइफ नोंसोर मा होनदों आदा नोंनि आरो फंबाय गोरबो खुंगुर नोंसोर सानैनि इउनियननि माने फिउचारनि ना मा जाखो जेनेबा जों सानैनि लाइफ फिउचारा मा माबाया प्लेनिंआ मा बे टाइमनि आंनि प्लेनिंआथ' नोंसोर मिथिखाबाय आं जि खामानि मावदों I want to work for our Bodo people and for Bodoland and maybe in future what I want to do it will be success not maybe but you guys I know that you guys we have unity so जुदि इउनिटिया थायोब्ला we can do this one what we think what we want to do great things like that जों सासे उन्दै गथ'खौ जों मोनसे हस्टेलनिफ्राय जों सानसेनि गेजेरावनो जों दिरुननो हानाय देमालि बाथ्रा नङा गोरबो बे दालाय माबायाव बङाइगाव दालाय थालायलायनाया स' बेबायदि आरोना स' इउनिटियाबो जायो आरोना आदा नोंनि आरो फंबाय गोरबोनि आदा सावथाल रायलाय आं सावथाल रोङा जै बर' हारिनि जै आंहा दासो फैदों आदा थेंक इउ स' माच फैनायनि थाखाय बिग फेन थेंक इउ स' माच
मा खबर आदा from बाक्सा thank you good मोजाङै दं आदा खबर मोजाङै दं आदा प्रकाश my favorite from क'क्राझार thank you so much बिरजय बिके ब्रादारा सुपार चाट मोनफेरदोंना मोनफेराखै आरो मोनदोंबा बेसे मोनखो दिनैसिम आङो 25,000 आं सुपार चेट मोनबाय बे फैदों नामा? औ फैदों 20 आं सिगां बै बे इलेक्सनाव होदोंमोन आङो खमावबो 25,000 नि बारा मोनदां सुपार चाट नङा डाइरेक्ट एकाउन्टावबो हरदों आं मानो होनबा सुपार चाटजों माबाजों हरदों ना पाब्लिकफ्रा बिराद हरदों सासे मानसियानो 5,000 गाहाम हरदों डेन्जार हरदों फात्रा हरखायो एकदमबारे बिराद मोजां माने मानसिफ्रा गोसो होनानै हरदों सोरबा 1,000 सोरबा 1,500 एकदम बिराद सापर्ट खालामग्रा दं माने लाभ फ्रम चिरां कासिकट्रा थेंक इउ स माच कासिकट्रा थांबाय थाखाय आं आदा आंनि हिन्जाव नागिरना होदोब्रा थोस आं बिदि नङालै मानो नैलाय बेनावसो मन्जिल बसुमतारी बुंदों आदा प्रकाशआ जा हिन्जावखा हिन्जाव जानायमोनबा खावना लायगौमोनलां आदा नोंखौ थोद मन्जिल अके आंबो थांगौमोन नोंजों हिन्जावबा गोरबो ब्र उन्दुनो ओंखारथारबाय लाभ फ्रम मोनथारबायनो नोंखौ उन्दुनो आदाया आंनि कमेन्टखौ फरायसैनो ओइ नोंबो नायदो कमेन्टखौ एसके गामि ब्रादार नों थेंक इउ स माच ब्र माबायदि एसआर बड' होनदों ब्र माबायदि सिख्लाखौ मोजां मोनना हाबा खालायबा मोजां जागोनब्रा ब्र जों जायखौ मोजां मोनो बेबायदिखौ नों मोजां मोनाबो जानो हागौ स' बेनिखायनो जोंनिफ्राय लानानै मा लाब नङा होमबा जों बेखौल' बुंगोन मोजां आखलनि हिन्जाव ला बोरायबायलै आदा प्रकाश हिन्जाव लादों आंखौसो बोरायबाय होनदों नोंखौ होनाखै आंसो होनदों मालाय नाम खारिलायबावसो राहुल वारिया जारलासो आं बोरायगोना बोरायाखैथाय बोरायबायसो होनगासिनो दङ मेगन सानासो बुंबाय दा मिथिसार मुसाहारिया बुंदों आदा प्रकाश दाख्लै नोंखौ बेरायनाय नुदों बिशालाव हाबनाय नुदों बाजैजों हा बिशालाव आं बाजैजों नङा बिशालाव बाजैजों सिसिटिभि नायनाय जागोन सिसिटिभि नङा जेनेबा बिदि दाख्लै जादोंब्ला हाब बिदि बेरायनाय जाथाराखै आङो सिसिटिभि नायलायनाय जागोन बिदि जानाय नङा एकदमबारे कमप्लेन होगोन आं नङाबा नोंखौ दानिया जाय नुयो आंखौ जा बेखौ प्लिज फट' खेबनानै हर खालि माबा नाङाल' आरो जास्ट फट' खेबना हर आदाया खानायखौ मानो बिदि लादों असाइस नुदों बिदि लानाङा नङा लायाखै आं माने लायाखै खानाया गोरान जाबाथाय बिदि जायो गोरान जादों नालाय एबार जाबाय दा मोनसे समाव आंखौ सासे मानसिया फोरोंदोंमोन खानायखौ बोरै लायो होनबा खुगाखौ ओरै लाबाय ओमफ्राय ओरै खुदै लानाय आथा सिथाबो जाहैदों बिदि जाहैदों माने जेलथेब आदाया काहानिखौ मानो बिदि लादों अके खानायखौ बिरेन ब्रह्म बुंदों होत्स बिनिखौ गोरबो खुंगुरा रिंकि आब'नि मा खबर रिंकिनि मा खबरनो बहा दंमोनलाय रायलायदोंमोन आं दहाय रिंकिनि मा खबर औ रिंकि खबर रिंकिजों मोजां अके बहा दंनो आङो ओमफ्राय रिंकिया बहा दंनो दा रिंकिया बहा थांगोनथाय थागोन बेयावनो थागोन मिथिसार मोसाहारिया बुंदों वा आदा प्रकाश नोंनि खानाय स्टाइला थेरे नामसो माथो थोत्स बोरैबा थादों आरो मा एकदमबारे सानैबो हेन्डसाम आदा नोंसोर थेंक इउ स माच हेल' बोरै आबा खबरफ्रा मोजाङैनो दङ बिजनिया लोखि लायो हिन्जावफ्रा अके बिजनिया है बिदिबाथाय जुजाय मेकआप जागोन बिजनिनिखौ बिदि बुङोब्ला क'क्राझारनि गाज्रि मोनगोन काजलगावनि गाज्रि मोनगोन कासिकट्राना गाज्रि मोनगोन कारिगावनि गाज्रि मोनगोन मुसुलपुरनिया गाज्रि मोनगोन उदालगुरिनिया गाज्रि मोनगोन हरिसिंगाना गाज्रि मोनगोन मानुसनिया गाज्रि मोनगोन स' ब्लगिं लाइभ होनदों आदा प्रकाश नोंखौ एक्टर बायदि नुदों दिनै ओमफ्राय आदा गोरबोखौ एसे रागा जोंखुमानाय बायदि नुदों आंखौ जोंबाय नामा जेनेबा फार्स्ट टाइम औ जों फार्स्ट टाइम लोगो मोनखादोंबो फार्स्ट टाइमबो लाइफआव फैदों नालाय बिराद मोजां नांदों आरोना ओमफ्राय सस्रमाया माहायथो बायनाय आदा फार्स्ट समाव बे बेंगलराव बायनायमोन आङो मोनथाम सस्रमा बायदों 25,000नि आरो बिनि गेजेराव नैबियो 8,000 ना मा गोग्लैदों ओमफ्राय नैबिनि ग्लासआ सानग्लासाव गोग्लैयोमोन माने बे ग्लास आरोना दाख्लै बावैसो सोलायदों आं बेखौ गोसोम जायोमोन खायसे सुबुंफ्रा दुगामारा होनोमोन बे ब्लेक गाननायनि थाखाय ओंखायनो खिन्थु बेबो माबामोन नालाय फार्स्टआव आंना मा सान्दुङावहाय एसे प्रब्लेम जायोमोन नालाय नायनायखौ स' बेनिखायनो आं बेखौ गाननो गोनां जादों आरोना स' बेनि गेजेराव आं दाख्लै बावै सोलायबाय दा बेयो ब्लुटिक्स आरोना बेबो दामियानो खिन्थु आङो दाख्लै भिडिअ बानायना होनायनि थाखाय 1,000आव मोनदों खिन्थु बिनि दामा 2,000 ना 2,500 बे ग्लास उन्दै बडिया सिगांनियानोखा नैबे ग्लास माबा बडिया सिगांनियानोखा खिन्थु नैबे ग्लासाल' सोलायदों आरोना ओमफ्राय नै प्रेजेन्ट बिटिसि गभर्नमेन्टनि सायाव मा बुङो नोंलाय आं गभर्नमेन्टनि सायाव दे जोंनि ब्रादारानो बारा मोजां रोङो दे नोंनि सायाव नों बुंदो दे आं बारा बुंनो रोङा ब्र'फोरनि सायाव
प्रेजेन्ट बिटिसि गभर्नमेन्टनि सायाव मा बुंनो दाथ' 5 बोसोर मोनसे सापस हमनानै ला 18 बोसोरनि गेजेरावसो मोनसे मोनथाय थायो होनना मोनसे बाथ्रा बुङो ना हिनजाव मानसिफ्रा बा हौवा मानसिफ्रा हाबा जानो मोनो एसें बैसो ज' बिनि उनावसो बिनि केरेक्टारखौबो जों रुजुयो बैसो जाबासो सेंग्रा जाबासो नायनोसै दाथ' उन्दै गथ' देनां दैजौ हमगोनदां होननानै मोनसे खोथा थाया होमबा थिग बेबायदिनो गभर्नमेन्टआ दा नैबे मेचुर जाथ'वाखै 5 बोसोर जाथ'वाखै बेनिखायनो जेबो बुंथ'नो हाया एग्जाम दंबाबो नोंनि लाइफआव फैबाय आं आदा प्रकाश थेंक इउ ब्र बिबिके थेंक इउ थेंक इउ सो माच नों मोजां फरायदों SD6 गेमारा 20 रुपिस हरबायलै सुपार चेट हरबाय थेंक इउ एक्सेलेन्ट ब्रह्मआ बुंदों आदा इफ मिन्स जुदि इस मिन्स हय बाट मिन्स किन्तु व्हाट मिन्स कि आदा बेयाव एन्सारानो दंखाजोबो थोद बिदिसो आच्छा जोंखौ नों थगायबाय माने इफा माने जुदि जाखाबाय इफ मिन आरोना हय माने रोंखागौ आदाया जोंनानो आदा नोंनि मेगन नायनाया बेसेद लाया आदा नोंनि मेगन नायनायाव बेसे लाया बे ट्रिटमेन्टआ फ्रिमोन आं एडभार्टाइज होगासिनो दङ नोंसोर बेयाव थांनानै फन नाम्बार लायनानै नायहैगोन ट्रिटमेन्टआ फ्रि खिन्थु मुलि जानाय बा ग्लासाव बेखौ लागोन फैसा आंनि नामखौ एसे बुंनानै हो एसे डिसकाउन्ट होगोन आदा नोंनि भिडिअखौ जोबोद मोजां मोनखायो आदा आं थेंक इउ स' माच बिहुराम स्पेकआ खुलाय ब्र आंनि स्पेकखौ खुलिनो खोन्थादों र' खुलिनो माबायदि नुदों खुलिनाय लोगो लोगो स्पेक खुलिनाय लोगो लोगोनो र' अके आं तामुलपुरनि मा होनदों आं तामुलपुरनि बदों आदा प्रकाश नोंनि दिनैनि लाइभ नुदों जा हेन्डसाम नुदों आइ इउ बार्डारनो थेंक इउ स' माच गौतम बसुमतारी थेंक इउ जिलि बसुमतारी बुंदों आदा प्रकाश बबे स्कुलाव फरायोमोन आङो फार्स्टआवहाय एल पि स्कुला जाबाय सनाजुलि एल पि स्कुल बिनि उनाव आं नेक्स्टआवहाय फरायबाय माइदांस्रि एम इ स्कुल माइदांस्रि हाइ स्कुल ओमफ्राय बिनिफ्राय आङो फरायनानै क्लास मोनसे गारनानै गेप थानानै लोमजानाय जादोंमोन बिनिफ्राय आङो जोहोलाव सोमदोन स्कुलाव फरायबाय बिनि उनावहाय आङो फरायबाय लावदुलिनि हाइ स्कुलाव फरायबाय आङो जोहोलाव सोमदोन एम इ स्कुलाव फरायबाय ओमफ्राय बिनि उनाव नेक्स्टआवहाय लावदुलिनियाव फरायबाय लावदुलिनिफ्राय बिश्वनाथ माबायाव कलेजाव फरायबाय आङो ओमफ्राय बिनिफ्राय आङो डाइरेक्टलि फरायबाय आङो माबायाव पान्जाब टेक्निकेल इउनिभारसिटियाव फरायबाय आं बेनिफ्राय मा होनोमोनलाय ब्र नों हिन्जावखौ बर'खौ लागोन ना हारसाखौ लागोन बर'खौ पन्चमी ब्रह्मआ बुंदों दादा प्रकाश नों सुदेमपुरिथिं थायोना येस नंगौ इउ आर राइट गोजोन बर' आदाखौ हिन्जाव मोनथारदों माला हाबा जागोन ब्र आं दानो जाथ'वा नों मा बुङो आंनिया दङ 10 बोसोर आरामसे इंलिस रोङो ना रोङा नोङो नोंबो आं मिथिला दानिसो रायलायखांबाय आं आदा लाभ फ्रम गवालपारा थेंक इउ स' माच गवालपारानि मानसिफोर कुइसनखौ हामारबाय माथो थेंक इउ स' माच मिजिं रामसियारि माला हाबा जागोन ब्रा थोद दानो जाथ'वा र' जागोन दानो बेसेबां मानो बोरायाखै आदा थेंक इउ स' माच बोरायाखै बे सासे मानसिया मेगन साना बुंखाथारदों दासो मिथिखाथारबाय आङो बोरायाखैनो एकदमबारे मिथिबायना मिनिलायबायसो मालाय नालेलेयानो हाबा जाबाय नोंहालाय माला जागोन नों बिदि नङा मालाय हाग्राया जागोन ना सोरबा ओंखाम जादोंब्ला उखैया गारा जाफानांगौ बेथ' खोथा नङाना नों खिनो ओंखारा गारा खिनो होननानै टयलेट थाबा जानाय नङाना अनसुमा कफला बुंदों आदा नों जा हेन्डसामलै प्रकाश आदा सनानो प्रकार आरो थेंक इउ स' माच गोरबो ब्र'आ क्रासनि भिडिअ नागारलायदों मालायनो ओमफ्राय आलुरा मा बुंदों हाय आदा माब्रै दं गेजेराव दं मा जाखो आसोल रिप्लाइबो होआ जे हरन बसुमतारिया हारसन बसुमतारि आंथ' नोंनि माबा बुङाखै उन्दुनोसैलै आंहा आदा नोंस्रा नायलायदो अके थेंक इउ स' माच गुड नाइट आरो सोरबा 20 रुपिस हरबाय मृदुला इउटुब मृदुल गेमाराव हरलायबायनो 40 जाबाय अके जों कमेन्टखौ फराय जोबखांबायनो दासो मोजांसिन नुबाय आदा नोंखौ माब्ला फैनाय गोरबोआ आदाया दहायनो फैदों जा गोबाव जाबोबाय ओमफ्राय सारा दाना बारा भिडिअखौनो होला माथो सार थेंक इउ स' माच नों सोंनायनि थाखाय खिन्थु आं बिनि फिननायखौ होबाय अब्लाबो आं खेबसे बुंबावनोसै आं भिडिअखौ होगासिनो दङ नोंसोरो बिएम सेरेफ चेनेलाव थांनानै नटिफिकेसनखौ अन खालामना ला अब्लानो भिडिअ होबानो सप्तासेनि गेजेराव होयो मालाबा कन्टिनिउ होनाय जायो स' आदा प्रकाश बिश्व बर' होनदों UY टिम भिडिअ गेमारा हरदों मोनसे मा 20 रुपिस दासिम 40 रुपिस सुपार चेट जाबाय बिश्व बर' हरदों आदा प्रकाशआ बैसोखौ
खिथाबासो जों बोरायाखै होनना मानिगोन बा बियोथ' ब्लेकमेलिं जाहैबाय बेयो जोंहा मानिया बिदिया जाया बे ब्लेकमेलिं आच्छा नोङो बे बैसोखौ मिथिनो थाखायनो नोङो अब्ला नों आंखौ बोरायदों होनदों बिदियाथ' सालु जानाङा अभार सालु हमजाबायबो लोगो लोगोनो ओमफ्राय मा होनदों दि मेन्टेल लाभ फ्रम दिकेजुलि ओमफ्राय एसार बड'आव ब्र नोंनि हाबायाव नालिनि बायदि डिजे बहायनांगोनलै मोसाहैनांगौ आंबा फैसा गैयिनि गैया आंनावबा मालाय नालेलिया मालाय फैसा दं जोंहाबा बै समावबा आंहा फैसा थागोन ना थाया इसोरनि अननायावहाय इसोराबा मा खालामो जुदि होयोब्ला येस इसोरा जुदि खाफालाव जुदि लिरदोंबा मा डिजेल' हेलिकप्टारखौनो गिदिंहोगोन गोजौआव नङा होमबा हेलिकप्टारखौनो गोजौआव गिदिंहोगोन जुदि अननाय आरो मान मोनोब्ला इसोरनिफ्राय खामानिखौथ' मावगोन गोसो होनानै नङा होमबा मोजांखौनो मावगोन खिन्थु बे मोजां मावनायनि फिथाइखौ जुदि इसोरा होमारोब्ला गमामायैनो जुदि धोन दौलद होमारोब्ला हेलिकप्टारजोंनो हिनजाव गोदानखौ लायगोन नङा होमबा थानांलाय माथो 1 लाख थाखा ना मा लायनो एक घन्टायाव 1 लाख थाखाखौ गारनोसै जुदि क्ररपति जायोबा माथो गाय नोंनि उन्दारफननि कलरा मा होद मा होनदों नोंनि फाग्लासो फैयो आदा नों हाई सेकेन्डारिखौ बेसेबाङाव पास जानाय हाई सेकेन्डारिखौ माबा मा होनोमोनलाय सेकेन्ड डिभिजनाव पास जादों आङो ओमफ्राय माबाखौ ग्रेजुवेटखौ आङो माबालै मिसाखौ मा बुंनो पार्सेन्टेजखौ 76% मोनदों आं माबानिखौ मा होनोमोनलाय ग्रेजुवेटनिखौ औ ओंखाम जाबायना जायाखै आदा माजों जाहोखो आदा गोरबोखौ जाहोगोनसो दा जागोनसो उखैबाय उखैनायालाय फ्रि फायार गेमब्रा ब्ले गेलेग्राफोर दंबा सापर्ट खालामदो अके औ बोरायाखै दे आदा प्रकाश थेंक इउ आदा नोंसिना मा गामिनि आदा प्लिज गनेशपुर फुंखा गयारि आदाया बड' एम फरायो नामा बड' मेजर फरायनाय आङो बड'आवनो फरायनाय खिन्थु मेजर नङा आंना कम्पिउटार साइन्सआवमोन आरोना मा मेजर लानाय आंना प्रफेसनेल कर्समोन बेनो जाबाय कम्पिउटार साइन्स सुमि बसुमतारी आदा गोरबोनि भिडिअखौ जोबोद मोजां नाङो नायनो गुड अल द बेस्ट दिजिला दैमारिया बुंदों आदा गोरबो मोख्रेबनाया गार नोंनि मोख्रेबनाया गारनांगौ नों मोख्रेबगासिनो दंनो ओमफ्राय आदा SD6 गेमार सरि ब्र आं सापर्ट होबोनाय नङानो SD6 गेमारखौ सापर्ट होआनो बियो नैबे सोरांनि गरबोया औ बे SD6 गेमारा बुंदों सापर्ट हो होनना बुंनायालाय सोराङा सापर्ट होआनो बेखौ आदा गोरबो आं बेरगावनिफ्रायनो मोनब्रै लाभ हरबावदोंसो बिनि एकदमबारे न'निनो नङाबा औ गामियानो नामा गामि माने जोंनि मेन टाउनानो दं भेरगाव आच्छा भेरगावखाना स' दानिया कमेन्टखौ जोङो फरायजोब्बाय स' दिनैनि दिनावहाय जि एक्सपिरियेन्स लाबाय 1 hour 17 minute मा होनोमोनलाय नै बिसिना रायलायलायनायसो जाबाय माबा बक्का सुदा माबा बिसोर रायलायनाय बिसिना ओरै बुंलायनाया हिन्जाव लादो आदा हिन्जावफोरखौ मेगन दासा होबाय थानो माने हिन्जावफ्रा आंखौ मेगन सादों जाहैबाय माने बिनि बुंनायनि मिनिङाथ' बिदि नङा होमबा हिन्जाव लादो आदा हिन्जावफोरखौ मेगन दासा होबाय था रावबो सायाखै मेगन रावबो हिन्जावफ्रा मेगन सायाखै रावबो सिख्लाफ्रा मेगन सायाखै बे नोंनि साननायसो धनिराम बसुमतारी जिथा नार्जारि गुड नाइट ब्र गुड नाइट मा ओंख्रि ब्र दालि बायदिसिना दङ बेयाव आदा नों डिग्रिखौ बेसे इयाराव पास जाया 2019 गुड नाइट सारमोन जोंनिया उदालगुरि लेजेन्ड अके उदालगुरि लेजेन्ड एक्सुवेलि आङो 2014 मायथाइयावनो 3rd सेमिस्टार आं कमार्सजों फरायदोंमोन ओमफ्राय आङो 2016 आव आङो डिग्रि कमप्लिट खालामनानै आङो 2018नि माबायावहाय आङो 19 बा 18 आवहाय आं मास्टार डिग्रि कमप्लिट खालामगौमोन खिन्थु मा खालामनो इसोरनि इस्सा आङो बे फरायनायखौ गारनानै कमार्सआव मेजर लादोंमोन आङो आंनि कमार्सआव मेजर लानाया आंना फाइनेन्समोन जायफोर कमार्स स्ट्रिमाव लादों बिथांमोना मोनथिगोन आं फाइनेन्सआव बेंकिंआव आं मेजर लादोंमोन आङो
बेंकिंखौ लादोंमोन आङो मेजरखौ आरो आं फरायदोंमोन बे समाव आं थार्ड सेमिस्टारसिमबो मोनबायमोन आरो आंनाव माखासे जि सेमिस्टार फरायनाय दं आंनाव दासिमबो गुवाहाटि इउनिभारसिटिनि माने सार्टिफिकेट माबाया दङ मा होनो बेखौ मार्कस डिएमसि थायोना बेयो दं आंनाव दाबो बियो ओमफ्राय बेनि गेजेराव आङो माखासे रां प्रब्लेमनि थाखाय आङो गारनो गोनां जादों गेप थानो गोनां जादों फरायनायखौ दोननो गोनां जादों आङो ओमफ्राय बे फरायखांनायनि उनावहाय आङो जे गेप जाबाय नालाय ओमफ्राय बोसोरनि गेप जाबाय नालाय आङो 2019आवहाय आं मा जाबाय आरो फिन मा जाबाय आङो डिग्रिखौ कमप्लिट खालामबाय आरोना मा ओंख्रि संखो आदामोन गुड नाइट हाय आदा मा ओंख्रि जायामोन जाथ'वाखै जागोनसो आंहा दा जिएफ दंना गैया नोंनाव ओइ कुइसना गैला बे जोब्बाय बिनि कुइसना दानि एबा गोरबो औ दे प्रकाश नार्जारि इउटुब चेनेलनि रायजो राजाफोरखौ मा उइस होनो सानो दिनैनि बे मादार्स डेआवहाय माने मादार्स डेआव औ थ' बिमायानो जाहैबाय जोंनि बयनिख्रुइबो आंगोसिन माने नङा होमबा बयनिख्रुइ देरसिन बिमानिख्रुइ देरसिन रावबो गैया थ' आसा खालामो गासैबो दिनैनि सानाव बिमा बिफाखौ अनदों थ' अनखानोबो नांगौ दिनैल' नङा माने गासै सानाव अननांगौ आरो ना थ' दिनै जाहैबाय मोनसे स्पेसियेल डे हिसाबै आरो ना थ' माबा मोनसे प्रायानो जादों सोरबा गिफ्ट होनांगौ खिन्थु आंहासो गिफ्ट होनो मोनासै आरो ना आं माने बहुत गोजान दंखायो नालाय थ' आसा खालामो बयनिसिमबो आंनि गोसोनि गोरबोनिफ्राय हेपि मादार्स डे वान्स एगेन बयबो गावनि बिमा बिफाखौ अनबानो जाबाय बिमाल' नङा बिफाखौबो अनबानो जाबाय गासैखौबो आरो ना आरजा ओइ आर'नाइ मोनसे गोदान लाबोलाय आर'नाइ मोनसे गोदान लाबोलाय ओइ आंनि रुमाव थां गाहायाव दं जा गोरबो खुंगुरा जोंनि रुमाव फार्स्ट टाइम फैदों बिथांखौ आङो आर'नाइजों बरायनो सानदों आर'नाइ लाबोनाय दंखायो गोथार आरो बे गोथार आर'नाइजों आं बिथांखौ बरायगोन नैबे जाबाय बिएम सोदोब चेनेलनि लग' ओमफ्राय नैबेथिंजाय जाबाय टाइम्स अफ बड'लेण्डनि आरो मोनसे कम्पिउटार बायदिसिनानि दङ स' नोंथांमोना बायदिसिना अनलाइनाव जि जोम बायनो गोसो जादोंब्लाबो नोंथांमोना www.tradoji.com TRADOJI tradoji.com आव थांनानै बायहैनो हागोन आरो बेयो फुरा ट्रु आरो सैथो नोंथाङा अर्डार खालामबानो नोंथाङा मोनखागोन थिग सुमि बसुमतारी बुंदों आदा प्रकाशनि भिडिअफोरखौ नायना थुलुंगा मोनखायो थेंक इउ स' माच SD6 बुंदों फाइ अमा जानोबा चेनेल मनिटाइज जादों दिनैसो अके SD6 मोजाङै जाहोहर आदा गोरबोनो थेंक इउ जाहोगोन आरो दासो हाबनाय जादों नोंनि लाइभआव आदा सुबुं हाज'वारि बुंदों वेलकाम टु आवर टीम उदालगुरि लेजेन्डआ बुंदों इउ टु थेंक इउ लाभ इउ टु बाय सानैखौबो मोजां नुदों आदा ओमफ्राय मादार डे फ्रम तामुलपुर उदालगुरि लेजेन्ड लाभ ब्र थेंक इउ स' माच जिउसार बसुमतारी बुंदों आदा आई एम फ्रम कार्बि आंलं हेपि मादार्स डे आदा प्रकाश आदा दुखु मोननो नाङा अके मोनाखै दादा एसे बिमासो दादा आसि बिमासो आल्था फुनदों नामा आंनिखौ बुंदों ना आंनिखौ बे आल्था फुननाय नङा एक्सुवेलि बे आंना गारियावहाय दर फांनायाव अखा हाबाय थानाय समावहाय थाक नांनानै बे नैबेयाव थैसाम खानानै दङ ओमफ्राय बियो गुगालांगासिनो दङ गुगालांगासिनो दं ओमफ्राय बेखौ आं आल्था फुनाखै आल्था फुनजाया नालाय ओमफ्राय ओंखायनो जि दं बिदिनो आरो ना खायसे मानसिफ्रा बेखौ आल्था फुननो सानदों जानांगौ खिन्थु आल्था फुननाय जायाखै आरो ना बोरो आर'नाइया लाबो स' दिनैनि दिना आंनि थाखाय गोबां गिदिर दिन आंनि बिमानि जोनोम सानखौ मिथियाबाबो दिनैनि बे मादार्स डे बानायनायावहाय दे भिडिअ खालामखानोसैलै औ दे स' दे नों ओरै खाम दे फाइनालि सफैबाय जोंनिया प्रकाश दानि न'आव ओमफ्राय नै रुमाव आरो न'आव नङा थ' दा अबयस्से जों लाइभ फैखांबाय थ' मोजां नामा लोगो मोनदों आरो ना प्रकाश नै निजा लाइभ फैगासिनो आरो ना बेवहाय लाइभ दं आंनि ब्लगाव गाबोन फैगासिनो दै गाइस बिथांखौ आङो नैबे आर'नाइ गोथारजों आङो गोसो गोथारै बरायनोसै वेलकाम टु माय रुम फार्स्ट टाइम थेंक इउ स' माच लाभ इउ स' बेयो आंनि न' नङा बे रुमसो आंहा न' गैया बेवहाय क'क्राझारावहाय रुम भारा थानानैसो खामानि मावगासिनो दङ आरो आंनि खानायखौ सोरबा लाइभआव केरियाराव मोनदों दे खानायखौ आं दहायसो सिनदोंमोन गोलाव जानायखाय स' बेनि गेजेराव खानाया एसे थाव होयैखाय एसे राननायखाय बेबायदि गावलायनाय जायो स' ओमफ्राय बेनि गेजेराव मेंनानै फैबाय बिराद गिदिंनायनिबो जाबाय दिनैनि दिनावहाय सानडेबाबो मा होनो बेखौ रेस्ट मोनि बायदि जायो आरोना आं नोंनि दारै मोनसे बाथ्रा बुंनो सानदों बयबो एसेबाबो मिथिगौ जानांगौ
बड'लेण्ड मिशन अर्गानाइजेसन स' बिनि सोमोन्दैनो जों गोबां खारगासिनो दङ जे मोनसे केम्पास बानायनाय आरो बिनि सायावहाय जों माखासे प्रडाक्ट जों दिहुननो थांगासिनो दङ बे प्रडाक्टआनो जाबाय जोंनि हारिनि ट्रेडिसनेलखौ आपग्रेड खालामनाय डेभेलप खालामनाय जों मेसिनारि बानायनाय जिखिनि दख'ना गाननाय बायनाय जागासिनो दं बेफोरखौ जों एसे जायफोर गानग्रा बिसोर गानदों खिन्थु जोंनि जे हारिनि जे ट्रेडिसनेलि हेन्दलुम आखाइजों बानायनाय बे माने जोबनो नाङा बेखौ आङो बयनिसिमबो रिक्वेस्ट खालामो आरो बे रिक्वेस्ट खालामनायजोंनो बे रिक्वेस्ट खालामनायजोंनो बे नैबे मोनसे बड'लेण्ड मिशन मा होनो अर्गानाइजेसना मोनसे थांखि लादों जे हेन्दलुम बानायनानै जेसेबांखिनि प्रडिउस खालामनो हायो बेखौ खालामनो नाजानाय गोबां NGO फ्राबो बानायगासिनो दं बानायखौ नङा बानायगासिनो दं बेफोरबो बानायदों खिन्थु जों नाजानाय हिसाबै बयहाबो बानायनानै लानाया गोबां मोजां नङा होमबा गाहाम नङा होमबा सोरनियाबा थैनोबो हागौ थांनोबो हागौ नङा होमबा स' बेनिखायनो जोंहा मोनसे कनफिडेन्स दङ जोङो नोंसोरखौ लानानै नोंसोर रायजो राजाफोरखौ लानानै जोंहा मोनसे कनफिडेन्स दङ जे जों बे हारिनि जे ट्रेडिसनेल गाननाय जोमनाय बेखौ फोथांना लाखिगोन आरो लोगोसे आंनि सिगाङाव बेबो मोनसे दं सिगां माने थांखिया जोंनि बर'नि ट्रेडिसनेल नङा जा सावथालनि ट्रेडिसनेल ड्रेस दङ फुल माने पपुलेसना खमब्लाबो जों बिसोरखौ लांनो थांनांगौ आरो बेनि गेजेराव जेरै हमना ला कार्बिफोरनि दङ नेपालिफोरनि ड्रेस दङ स' बेफोरखौ सब प्रम'ट खालामलांनांगौ आरोना स' बेनिखायनो जों दिनैहाय नोंथांमोननिफ्राय मोनसे मदद लुबैदों स' प्लिज बड'लेण्ड मिशन अर्गानाइजेसनखौ सापर्ट खालाम गासिबो गासिबो जोंनि बाजारा मोजाङै बुजायखाबाय थ' गासिबो बर'जों बर' माने सापर्ट होबा जाबाय दे थेंक इउ थ' दायो जों माने जों लाइभआव फैगासिनो दे थ' दसे उनाव जों मोजां लाइभ बिदिनो आरोना अके स' जेसेबांखिनि लाइभआव दङ बिथांमोनखौ आं गोसो गोरबोजों अननाय आरो सिबिनाय नैबे दिनैनि मादार्स डेआवहाय खुलुमनायजों आंनि देरसिनफोरखौ आरो आंनि उन्दैसिनफोरखौ आशीर्बाद हरनाय जाबाय आरो लोगोसे नैबे मोनाबिलि समाव जायफोर उन्दुनो ओंखारनानैबाबो नैबे उन्दुनो ओंखारदों नालाय आं बेखौ बुंबाय आरो नोंसोरखौ बुंबाय आरोना जे उन्दुनो ओंखारनानैबाबो बिथांनि मेगनखौ खेबनाय माने मोख्रेब नुदों होनदों नालाय आंथ' नुवासै नालाय खिन्थु आं बेखौ बुंगोन गोरबो थेंक इउ स' माच नों जोंनि रुमाव फैनायनि थाखाय थेंक इउ लोगो मोननानै नोंखौ बरायनो मोननानै आंनि गोसो गोरबोआ गोजोननाय थाबाय निमाहा बिनाय थायो जे समावहाय बे समाव हायासै खिन्थु आं दिनैनि दिनाव बिथांखौ आङो स्पेसियेलि इभिनिं समावहाय लोगो हमथारगोन होननानै आङो गुबुन जायगानिफ्राय फैथारनानै एकदमबारे स' अल द बेस्ट गुड नाइट गड ब्लेस इउ बयनिसिमबो बाय बाय टाटा दसे समनि थाखाय बाय बाय लाभ इउ गाइस लाभ इउ प्लिज गुड नाइट बेखौ 1 लाख खालामनानै मोननै सिलभार प्ले बाटन फर्स्ट टाइम बिदि खालामना जुदि हायोब्ला थेंक इउ स' माच थेंक इउ आरो लाइक खालामना गालांदो बाय दे